मास मोनदों जोंना एसपि नुजाफैनो हादों आरोना। ओइ आब' होनदों, ओइ आगै दा अजय हाय, बाजै होनदों हाय अजय आगै, इलिजा आगैया जा हाय आब' लाइक गारबाय, thank you आगै सना इलिजा। एसडि आ मा होनदों? फैलायबाय आं आब' नोंनि भिडिअ नायनो होनदों। अ thank you दे आगै एसडि, गोजोननाय थाबाय आगै। ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया मा खबर? अ सरि, मा ओंख्रि आब' होनदों आरोना। ओंख्रिया जोंहा माबा आरोना, दालि ओंख्रि जागोन, एलाइसि भाजा जागोन, नाहरलायबाय आङो एलाइसि दङ आरो। माबा इलिजा आगैया जयेन मी होनदों आरोना। अ सरि, इलिजा आगैया एसडि जयेन मी होनदों ना इलिजा आगैया। ओमफ्राय जोंहा एम नुजाफैनो हादों आरोना। गुड इभिनिं होनदों आरोना। Good evening brother, good evening sister होनबाय, गुड इभिनिं ब्रादार। ओमफ्राय जोंहा एसडि आ मा होनखो? आब' नोंनि इउटुब चेनेल एदावगासिनो फिसालाया। आब' नोंनि इउटुब चेनेलनि बेक फट'खौ एडिट खालामना हरबाय फेसबुकआव होनदों। ए इउटुबनिखौसो एडिट, इउटुबनिखौ एडिट खालामदों फेसबुकआव हरदों आरोना। नुबाय आङो आगै एसडि नुनायालाय। ओमफ्राय र' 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 सिरि थाना बांद्राय दावराव। ओमफ्राय जोंहा उइमुक्तिनि हाय होनदों आरोना, हाय उइमुक्तिनि। ओमफ्राय जोंहा इलिजा आब' र' दे ओंख्रि संनि अन दं आं होनदों। अ दे इलिजा आगै दे। मिस्टारा ओइ ओंख्रि होनदों आरोना ओइ। ओमफ्राय जोंहा मिसेल हो मिसेल मा होनखो? अ एम अ एम फिसालाया एकदम मा हाल्ला रे बेटा मेरा। OMG you are so beautiful होनदों आरोना जोंहा मिसेला। ओमफ्राय जोंहा ब्रिन हा ब्रिन स्टाइल क्या बोला स्टाइल क्लोथ ওরে বাবা बाबा सिट थानाय दसेल' सिट थानाय दसेल' सिट थानाय सुब्र' नाब्रोबाथाय ए बाबा ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो? ब्रेनसो बायदि दावराव Stylish clothes, please. Collection, please होनदों आरोना जोंहा ब्रेन्डनि। ओमफ्राय गैला। इतना हल्ला क्या रे? रोशन ने क्या बोला? हेलो जी, गुड इवनिंग बोला। Good evening Roshan ji. Mister Raja, hi. Hi mister, sorry, mister, hi mister Ashok. Mister अशोकआ जोंहा सना होनदों ओमफ्राय जोंहा रुसाना मांखो जोंहा where are you from बोला। रुसानि from Assam है मेरा, सॉरी, फ्रॉम आसाम है। ओजोन मैसेज काट कर दिया ओजोन ने। करण हाय होनदों, हाय करण सिंह। ओमफ्राय आरो एरिमना जोंहा मा होनगोन new subscriber, thank you very much. जोंहा प्रिं बस्टारा मा होनखो play me the song of whistle बड' करना मा होनखो सि सासु बोला। ओमफ्राय जोंहा पिन्टुआ हेल' होनदों, हेल' पिन्टु। मिस्टारा हाय सना होनदों आरोना, हाय सना। पिन्टुआ जोंहा हेल' होनदों, हेल'। ओमफ्राय जोंहा दसे सिरि थाना बाबाथाय फसाला जोंहा मा होनखो किं कं बोला। ओमफ्राय जोंहा साहुआ मा होनखो आप कहाँ से हो बोला। जी मैं आसाम से हूँ साहू जी। ओमफ्राय जोंहा मिस्टारा लाइक दामबाय आरोना, thank you मा होनो मिस्टार। ओमफ्राय जोंहा सान्तानुआ जोंहा मा होनखो हाय होनदों आरोना, हाय सान्तानु। मिस्टारा जोंहा अनदों, thank you mister. ओमफ्राय जोंहा पिन्टुआ मा होनखो हाय सना होनदों आरोना, हाय। ओमफ्राय जोंहा सान्तानुआ मा होनखो हाय सुइटि बोला। राजुआ जोंहा हाय होनदों, हाय राजु। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो जोंहा किउटआ हाय होनदों आरोना, हाय क्यूट, बेटा बहुत हल्ला कर रहा है। अच्छा, ओमफ्राय जोंहा महिदा हाय होनदों आरोना, हाय महिद। ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां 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 होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा गखाना मा होनखो फेनिस। ओमफ्राय मिस्टारा सापागुरि होनबाय जोंहा। ओमफ्राय जोंहा सबीरा हाय होनदों आरोना, हाय सबीर। ओमफ्राय जोंहा ब्राइटा सेलिस we move challenge place please, अच्छा प्लीज बोला। ओमफ्राय जोंहा अज अच्छा मैसेज काट किया उज्जवल जी। दीपक जा कमेंट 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 कमेंट, अच्छा मेरा कपि कर रहा है दीपक भाई, दीपक जी एस दिया मा होनगोन जा मोजां जाखादों आब' इउटुबाव दोनदो फटकखौ होनदों आरोना, फटकखौ आरोना इउटुबाव दोननो आङो जागोन दे आगै, मा होनो एस डि आगै। ओमफ्राय जोंहा जितेन्द्रआ मा होनदों हेल' होनदों आरोना, हेल' जितेन्द्र। जोंहा एलिजा आगैया मा होनदों ब्राइन ज्वाइन मी बोला, एलिजा ने ब्राइन आपको ज्वाइन होने के लिए बोला है। ओमफ्राय जोंहा दीपकआ कमेंट कमेंट कमेंट, ओके दीपक मेरा कॉपी किया ना दीपक जी। ओमफ्राय जोंहा ओके ओके अकिल अन होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा अखिलेश ने क्या बोला ओ हाय, अच्छा ऑन है, thank you जी। ओमफ्राय जोंहा रुसिका प्रिया दास दर्श हानि, ओके हाय बोला। ओमफ्राय जोंहा आमसा हाय लाइक डान बिउटि होनदों, thank you आमस। ओमफ्राय जोंहा एलिजा गैया जयेन मी होनदों आरोना, एलिजा गैया। ओमफ्राय जोंहा दीपकआ कमेन्ट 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 होनदों। ओमफ्राय जोंहा सान्थुनुआ मा होनदों जोंहा हाय गरगस होनदों आरोना, हा गरजेस, अके। ओमफ्राय जोंहा मराठी मा होनखो जोंहा हिंदी आती है बोला, हाँ थोड़ा थोड़ा आती है मराठी, बोलिए आप बोलिए बात करो थोड़ा। ओमफ्राय जोंहा पंकजआ हाय सना होनदों आरोना, हाय सना पंकज। दीपकआ जोंहा सिस्टार लाइक that होनदों आरोना, अ thank you Deepak. ओमफ्राय जोंहा जितेन्द्रआ मा होनदों नाइस बिउटिफुल लेडि होनदों आरोना, अ thank you Jitendra ना। ओमफ्राय जोंहा बिलिफाङा मा होनदों मा ओंख्रि बाजै होनदों, ओंख्रिया जोंना दालि ओमफ्राय माबा मा। एलायसि फाजा आरोना। ओमफ्राय जों इलिजाया आब' दा फैगोन आर' होनदों। अ दे दे इलिजा आगै जागोन दे। ओमफ्राय जोंहा डिजिटेला मा होनदों, Good evening, are you from Nepal होनदों आरोना। ओमफ्राय गुड इभिनिं डिजिटेल, मैं नेपाल से नहीं हूँ, फ्रम मेरा आसाम है डिजिटेल। ओमफ्राय जोंहा प्रकाशा हाय बिउटि होनदोंना, हाय प्रकाश। ओमफ्राय जोंहा लुबन ओके लुकना लुकनाया जोंहा आसाम से हो बोला, हाँ जी मैं आसाम से हूँ। ओमफ्राय जोंहा सनजया मा होनखो, चाइनीज लोगों का सब कुछ अलग होता है क्या बोला। अच्छा चाइनीज लोग चाइनीज जैसा लगा जोंहा मा होनदों, You are not audible. ओमफ्राय जोंहा दिपकआ अर कमेन्ट कमेन्ट कमेन्ट, दिपकआ जोंहा कमेन्ट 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 मिस्टारा जोंहा अन जादोंना। ओमफ्राय जोंहा सान्तानुआ जोंहा मा होनखो, डार्लिं होनदों आरोना, हा बोलो सान्तानु। ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो, बाजैया सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोबसिगोन दे ए नंगौ नामा अजय। ओमफ्राय जोंहा दीपकआ बिकि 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 लिरनो, अच्छा मेरा कपि कर रहा है रे दीपकआ, बारे दीपक। ओमफ्राय जोंहा रिला मा होनखो, How long is your hair होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा सिलांगाना मा होनखो, हाय आब' होनदों आरोना, हाय आगै सिलांगान। ओमफ्राय जोंहा सन्जया हिंदी में बोला करो, सबको समझ में आएगा बोला। अच्छा थोड़ी मतलब थोड़ा थोड़ा बोलूंगी संजय। ओमफ्राय रेलिया open your hair. ओमफ्राय जोंहा मा होनदों, एसडिया आब' मा ओंख्रि जाखो होनदों, ओंखाम जाथ'वाखै आगै एसडि, ओंख्रिया दालि आरोना। ओमफ्रायो मा होनो एलाइसि फाजा। जोंहा मिस्टारा अन मिस्टार अन। ओमफ्राय जोंहा दिपकआ बिके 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 बिके। ओमफ्राय जोंहा अशकआ सरि अशकआ अन आरोना, अके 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 अके। ओमफ्राय जोंहा राजगुरु गुरुङा लाइक डान होनदों आरोना, thank you Rajguru. ओमफ्राय जोंहा सिलांगाना मा होनखो, आंना खामानिया दिनैनिफ्राय सानाव जाबाय होनदों। ए खामानिया दिनैनिफ्राय सानाव जाबाय आरोना, मोजां जाबायना इदिबा सिलांगान नार्जारि आगै। ओमफ्राय जोंहा माबाया मिस्टारा अन होनदों आरोना, thank you. ओमफ्राय जोंहा एबिया लाइक डान होनदों, thank you AB, गोजोननाय थाबाय दै लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा एबिया मा होनखो, हाय हेल' हेल' होनदों आरोना, हाय हेल'। ओमफ्राय जोंहा राज गुरुङा हाय होनदों आरोना। अजया जोंहा मा होनखो, खोनाला होनदों, खोनाला। ओमफ्राय जोंहा एबिया मा होनखो, मा खबरलै होनदों, खबरा मोजां आंनिया एबि, नोंनिया मारै खिथादो दे एसे। ओमफ्राय जोंहा लारसिङा मा होनखो, Hello friend, good evening होनदों आरोना, गुड इभिनिं फ्रेन्ड लारसिं। ओमफ्राय जोंहा एन्जर दंदांलै होमबा अबावबा रेड दंदां। एबिया जोंहा मा होनखो, माबोरै दं होनदों, मोजाङै दंथ'यो एबि। ओमफ्राय जोंहा एसडि आगैया ओइ मिस्टार अशक मा आखल बे आखल बे अन अन होननायसो जायोनो आगै एसडि, आखल बे हामजा हामगौ जाम्बा होनदों, अन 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 लिरनाय जायोनो आगै मा होनो एसडिया। ओमफ्राय जोंहा राजगुरुआ हाय होनदों आरोना, हेल' हेल' राजगुरुजि। ओमफ्राय जोंहा मा होनो मिस्टारा र' दै आङो बिजि होनदों, अ दे दे मा होनो मिस्टार। जोंहा एबिया मा होनखो, मा ओंख्रि संखो होनदों आरोना, ओंख्रिया दालि जोंनिया एबि। ओमफ्राय जोंहा दिल्लीबा हाय होनदों आरोना, हाय दिल्ली। ओमफ्राय जोंहा रमेशआ मा होनखो, हाय होनदों, हाय रमेश। ओमफ्राय जोंहा सिलांगाना मा होनदों, ओइ आब' मा ओंख्रि संदों होनदों, ओंख्रिया माबा आगै मा होनो दालि ओमफ्राय एलाइसि फाजा आरोना, आङो एलाइसिसो होनो एलाइसि। ओमफ्राय जोंहा दिल्लीबा आरे रे रे होनदों। ओमफ्राय जोंहा मा होनो एबिया इदि नायबाय आरोना। ओमफ्राय जोंहा राजुआ हाय होनदों, दिपकआ मा खबर बाजै होनदों, खबरा आंना मोजां दिपक, नोंनिया माबोरै? ओमफ्राय राजुआ You are very very hot and beautiful होनदों आरोना, thank you Raju सार। ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो, एसडि गेमार मा बुजिखो नों हा हा होनदों जोंहा मिस्टार अशकआ एसडि आगै। ओमफ्राय जोंहा राजुआ You are so cute होनदों आरोना, अ thank you. ओमफ्राय जोंहा मिस्टारा अन लिरदो आरोना मिस्टार अशकआ। ओमफ्राय जोंहा सिजौआ गोदान लोगो नानि होनदों आरोना। अ thank you दे, गोदान लोगो जादोंबा गोजोननाय थाबाय सिजौ। ओमफ्राय जोंहा जांगिलाया गुड इभिनिं बाजै होनदों आरोना। गुड इभिनिं मा होनो जांगिला बिबोनां। ओमफ्राय जोंहा राजुआ मा होनदों, आपका लिप्स बहुत हाँ सुंदर है, अच्छा ए ऐसा है। ओमफ्राय जोंहा रामखौआ मा सरि रुकम'आ मा होनखो, जोंहा लाइक डान होनदों ना। Thank you Rukma like करने के लिए, thank you very much. ओमफ्राय जोंहा मिस्टार अशकआ अन होनदों दिलिपा जोंहा मिस्टारा अन बाय। जोंहा रुकम'आ मा होनखो, गुड इभिनिं होनदों ना, गुड इभिनिं रुकम'। ओमफ्राय जोंहा राजुआ आप कहाँ से हो भाभी जी बोला, जी मैं आसाम से हूँ राजु। ओमफ्राय जोंहा मिस्टारा अन, मिस्टार अन, मिस्टार अन। जोंहा रुकम'आ हाय কি খবৰ होनदों, खबर ভাল মোৰ, আপোনাৰ কেনেকুৱা रुकम'? ओमफ्राय जोंहा दिपकआ साफा साफा सबायजार सबायजार क्या दीपक जी, सापागुरि ना सबायजार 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 सिबाजार सिबाजार सबायजार सिबाजार सिबाजार अके दीपक। ओमफ्राय जोंहा रमेशआ मा होनदों, हाय आब' होनदों आरोना, हाय आगै रमेश। ओमफ्राय जोंहा मा र' दिपकआ मा होनदों, सापागुरियानोमोन नामा, सिपाजार सिपाजार लिरबाय। ओमफ्राय जोंहा रुकमना हरबाय, thank you Rukma जी। ओमफ्राय रुकमने ऐसा देखा है ओके सुबके से। ओमफ्राय जोंहा दिपकआ बाय। ओमफ्राय जोंहा रुकमआ मा होनखो, ऐसा है लिखा है ना, ऐसा है मतलब लिखा नहीं है, ऐसा क्या है। ओमफ्राय जोंहा मिस्टारा अनबाय। ओमफ्राय जोंहा रुकमआ ना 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 ना। ओमफ्राय जोंहा मिस्टारा अन। ओमफ्राय जोंहा रुकमनि रुकम क्या है रुकम जी। ओमफ्राय जोंहा मिस्टारा अन, thank you रुकमआ। जोंहा क्या है रे, फ्लावर है क्या हाथ में रुकम। ओमफ्राय जोंहा दिपकआ जोंहा सिपाजार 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 लिरबाय। जोंहा दिपकआ मिस्टार अशकआ बुंदों, रुकमआ जोंहा नै एखे डांस है क्या इसे ऐसे। मिस्टारा जोंहा अन अन होनदों, अन। मिस्टारा जोंहा चिरां चिरां होनदों आरोना, चिरां। जोंहा रुकमआ गणेश है ना रुकम जी। ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनदों, उदालगुरि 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 मासपान मासपान। ओमफ्राय कंग्रेचुलेसन कंग्रेचुलेसन लिखा है। ओमफ्राय जोंहा रघुआ हाय डार्लिं होनदों आरोना, हाय डार्लिं रघु। ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो, चिरां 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 अके लिरबाय, सापागुरि सापागुरि लिरबाय। मिस्टार अशकआ mister on thank you thank you thank you. ओमफ्राय जोंहा राम रुकमआ ओरै ऐसा। ओमफ्राय मिस्टारा अन रुकम। ओमफ्राय जोंहा दिम्बि हो दिम्बु दिम्बि कट फर होनदों आरोना, फर मर आसाम आसाम फर। ओमफ्राय रुकमआ मा होनखो, जोंहा इसे सुबके से देख रहा है रुकमआ। जोंहा रुकम रुकम रुकम। ओमफ्राय जोंहा सिलांगा मा होनदों, आब' गोदै आब' गोदै दे आब' सना होनदों ना, सिलांगाना मा होनखो, आब' गोदै दे आब' सना होनदों आरोना, गोदै दे आब' सना होनबाय। ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां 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 लिरबाय। ओमफ्राय जोंहा ओमफ्राय दीपकआ जा अन लिरबाय, आबा मिस्टारा चिरां चिरां लिरबाय, दीपकआ जा अन लिरबाय। ओमफ्राय जा दख'ना मा एन्टारटेनमेन्टआ मेसेज काट खालामबाय, दीपकआ जा अन लिरबाय। जा सिजौआ मा होनखो, गोदान लोगो बिनानाव आंनि कमेन्टखौ फरायासै होनदों। ए फरायबोबायमोन आङो गोदान लोगोखौ फरायबोबायमोन, खोनायासै खोमा। औ, गोदान लोगो खालामबाय नोङो सिजौ। औ, thank you, गोजोननाय थाबाय सिजौ। ओमफ्राय जोंहा सिलांगाना मा होनखो, नोंबो आंखौ फंबाय गोदै लिंदो आब' होनदों आरोना। ए फंबाय गोदैबावसो, फंबायल' लिंबा जाया आरोना आगै सिलां सिला गां, सरि सिला गां, फंबायल' लिंबा जाया आरो। ओमफ्राय जोंहा दखुन एन्टारटेनमेन्टआबो आनसार खालामदों। एसडिया मा लिरखो जोंहा, आब' आङो ओंखाम जानि आब' होनदों। अ दे आगै दे एसडि जाग्रोदो दे। जोंहा सिला गांआ मा होनखो, सिला गां औ। ओमफ्राय जोंहा सिद्दारा मा होनखो, अदस' खाट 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 अके। ओमफ्राय जोंहा नेरसोना मा होनदों, हाय आब' होनदों आरोना, हाय आगै। ओमफ्राय बड'लेण्डआ जा हाय की खबर, hi sister, good night baby होनदों आरोना, गुड नाइट बेबि हाबि बेबि। बड'लेण्ड खबरा की खबर होनदों, खबरा मोजां आंनिया। ओमफ्राय जोंहा दिपकआ अन लिरदों आरोना, दिपकआ अन होनदों, दिपकआ बिके बिके लिरदों। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो, बेदर गैया दालिजोंनो जाथारसै सिस्टार होनदों आरोना, बेदर गैया दालिजों जानोसै। ओमफ्राय जोंहा दिपकआ बिके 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 लिरदों आरोना। ओमफ्राय जोंहा अनसुमै नुजाफैदों आरोना, हाय बिमा सना दसेल' थागोन आङो 18 लाइक डान। Thank you अनसुमै बिमा सना, जागोन दे बिमा। ओमफ्राय जोंहा दिपकआ बिके बिके लिरबाय आरोना। नुजाला। ओमफ्राय जोंहा हंखुमबाया हाय होनदों आरोना, हाय हंखुमबा। ओमफ्राय जोंहा फायास मा होनखो, हा हेल' होनदों आरोना, हेल' फायास। ओमफ्राय जोंहा सिला गांआ मा होनखो, आब' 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 लिरदों आरोना, आगै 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 आगै। ओमफ्राय जोंहा जयसरा मा होनदों, जयसर ब्रह्मआ आलासि नङादां, एलआइसि नङादां बाजै, एनआरसि हा एनआरसि सो सोंदां होनदों आरोना, एनआरसि सो सोंदां होनदों, एनआरसि सोंदों। एलआइसि मैगंब्रा, एलआइसि मैगं माथो होनो बेखौलाय जयसार। ओमफ्राय जोंहा दिपकआ अन अन होनदों, जोंहा बड'लेण्डआ अनसुमै सना मा खबर होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा दिपकआ हा हा मिनिदों आरोना। ओमफ्राय दिपकआ मिनिबाय। जोंहा सिला गांआ जोंहा मा हरबाय थायो किउट। ओमफ्राय अनसुमैया जोंहा सना दिपक मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो होनदों आरोना जोंहा अनसुमै बिमाया। ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनदों, हेल' हेल' होनदों लिमुआ जोंहा हेल' अनसुमै होनदों आरोना। बड'लेण्डआ मा होनदों, बेसेबां गोबाव बबे जायगायाव खोना थाखोमाना थायामोन बिमा अनसुमै बिमा होनदों। बेसेबां गोबाव बबे जायगायाव थाखोमाना थायामोन नों सोंबाय बिमा अनसुमै बिमा। ओमफ्राय जोंहा हनिफुआ मा होनखो, हानि आदसा हानिफि अके। ओइसडिया जोंहा मा होनखो, सरि मिस्टार अशक बे गासिबनि सिमबो आब' होनदों आरोना। जेबो नङा दे आगै, एसडि आगै जेबो नङा। बड'लेण्डआ जोंहा लाइक गानबाय, thank you. ओमफ्राय जोंहा बिन्दर राजाया I love you होनदों आरोना, बिन्दर राजाया सेम टु इउ। ओमफ्राय जोंहा दिपकआ बिके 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 लिरदों आरोना। ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनदों, हाय लिमु होनदों आरोना, अनसुमैनि हाय लिमु बोला बिकेया सरि मा होनो दीपक बिके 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 बोला है, दीपक ने बिके बोला। ओके दीपक जी, दीपक दीपक भी लिखो ना, दीपक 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 भी लिखो, दीपक भी बोलो मतलब लिखो। सिलागाङा जोंहा जाया जाया आब' होनदों, हा जाया जाया आब' होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा दीपकआ बिके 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 बोला है। ओमफ्राय जोंहा दीपकआ बिके बाजै थांनोसै दे सना बाय होनदों। ए दे दे दीपक। ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो, बड'लेण्ड मोजां आंना खबरा होनदों आरोना, मोजांनो। बजा लिमो अमान। उन समय मैंने सब एंड लाइक कर दिया, प्लीज प्लीज कर दीजिए बोला ना। उन समय मैंने सब एंड लाइक कर दिया, प्लीज कर दीजिए बोला। उन समय आपको लिमू कुमारी ने मतलब सब लाइक किया है और रिटर्न करने के लिए बोला ना लिमू जी। ओमफ्राय जा फुंबिलिया मा होनदों, हाय आब' फार्स्ट टाइम फैबाय आं नोंनि एलबि आव होनदों आरोना। अ आगै दे फुंबिलि, thank you, गोजोननाय थाबाय आगै फुंबिलि। ओमफ्राय चिराङा मा होनदों, अ सरि सिलागाङा मा होनदों, इन्सटाग्रामाव मा नाम हो आब' होनदों। आदसा आंनिया मा होनो बिस्व कबि आगै, आंनि नामानो आरोना बिस्व कबि बिटिवाइ ओमफ्राय हेसटेग होनानै ओमफ्राय बिस आरो। ओमफ्राय जा अनसुमाया मा होनगोन, लिमु लिमु अके होनदों अनसुमाय ने, अके बोला है लिमु। ओमफ्राय जा एसडिया मा होनखो, आब' good night all the best होनदों आरोना। अ गुड नाइट दे आगै एसडि, अल दा thank you आगै, सापर्ट होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय एसडि आगै। ओमफ्राय जा सिलागाङा मा होनखो, लं एलाइसि नामा आब' होनदों ना। औ लं एलाइसि आगै फाजाया बिलाइ गोनाङा। नोङो बै एलाइसि मोनसेबो सोदों आरो ना आगै, बै बुजिबाय आं बुजिदों। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो, आंना खबरा बिदिनोसै, मोजांबो नंथारा गाज्रिबो नंथारा अनसुमै बिमा होनदों आरोना। खबरा बिदिनोसैनो, मोजांबो नंथारा गाज्रिबो नंथारा अनसुमै बिमा। जा राभा नुजाफैनो हादों आरोना। खिथा होनदों आरोना। खिथा होनबाय नामा, जा राभाया लाइक होनदों आरोना, thank you. ओमफ्राय जा जसिलास नार्जारि सिस्टार नुजाफैदों, हाय सिस्टार होनदों, हाय सिस्टार। ओमफ्राय जा जसिला सिस्टारा मा खबर होनदों आरोना, खबरा मोजां आंनिया सिस्टार। ओमफ्राय जा सारप्राइज बासु होनदों आरोना, बासु बासु का मतलब समझ में नहीं आ रहा। सारप्राइज ओके सारप्राइज। जा बड'लेण्डआ हा हा मिनिदों आरोना। ओमफ्राय जा जसिला लाइक गानबाय, thank you जसिला सिस्टार। ओमफ्राय जा सिलागाङा मा होनखो, फंबाय लबा जाया जाया आब' गोदै दंदेरो होनदों। ए गोदैबो थादेरनांगौ आरोना, फंबायल' लिंनांगौलै आगै, मा होनो गोदै थादेरबा उसुबिदा जायोना। ओमफ्राय जोंहा निबेना मा होनदों, हेल' होनदों आरोना, हेल' निबेन कैसे हो। ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनदों, हेल' गुड इभिनिं होनदों आरोना, गुड इभिनिं मिस्टार इन्डिया। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनदों, एमबि नालेब खेबफाखा मानि रायलायखोलै राभायालाय, एमबि आलेब आलेब ओमफ्राय खेब आरोना, नालेबमोन नामा खेबबावसो। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ गाबबाय, मानो गाबखो अजित बिफा, मा होनो बड'लेण्ड बिफा मानो गाबखो। ओमफ्राय जोंहा गानजाना मा होनो लाभ इउ होनदों आरोना। अ same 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 to you. गाजानान। ओमफ्राय जोंहा मा होनो गाजानाना मबाइल नाम्बार प्लिज बोला, आदसा मबाइल नाम्बार। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ माबा खालामनो आरो बिराद खोमायाव बोरैबा नाङो। आदसा बड'लेण्डआ अन होनदों ना, राभाया अ लिंसो दै आं होनदों। अ दे दे मा होनो राभा। ओमफ्राय जोंहा गजानन क्या बोला रे, हाय क्यूट होनदों आरोना। अच्छा बोलिए भाई गजानन मा मोबाइल नंबर, अच्छा मोबाइल नंबर चाहिए, कहाँ भेजूँ मोबाइल नंबर। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ अन होनदों आरोना। एसडि आगैया मा होनखो, जाखांबाय आब' सना दासो होनदों। ए जाखांबाय आरोना आगै, दे दे जाखांबायबा। बड'लेण्डआ जोंहा बिदि नायबाय आरोना, देग' देग' मेगन खालामनानै। बे मबाइला मा बिदि नुबाय दंलै। ओमफ्राय जोंहा दानसोरां नुजाफैनो हादों आरोना, गोजोन मोनाबिलि आब' होनदों आरोना। गोजोन मोनाबिलि आगै दानसोरां, माबोरै खबरा आब' होनदों। खबरा मोजां आगै आंनिया दानसोरां। ओमफ्राय जोंहा जसिला सिस्टारा मा ओंख्रि संखो होनदों। ओंख्रिया दालिसो ओमफ्राय एलाइसि फाजा सिस्टार। रागा साथारला मा मा खालामगासिनो माबा बड'लेण्डआ ओमफ्राय जोंहा मा होनो हाथरबाय आरोना। Thank you. ओमफ्राय जोंहा जयसारा आङो दिनै दे बाजै, आङो दोनथ'बाय दे बाजै होनदों आरो आं दोनथ'बाय दे बाजै, गाज्रि दामोनदों। आं दोनथ'बाय दे बाजै, गाज्रि दामोनदों। गाज्रि मोना दे जयसार, गाज्रि मोना। ओमफ्राय जोंहा गाखोआ मा आंखौ बाजै मा ओंख्रि संखो होनदों होनदों आरोना। दालिसो जोंना, ओमफ्राय माबा एलाइसि फाजा। ओमफ्राय जोंहा सिला गाङा मा होनदों, आयु गाबबाय नामा, मानो गाबखो? ए सिला गाङा मा आंखौ मानो फंबाय गोदै लेंगोन गोदै लेंनो हाया आब' होननानै गाबदों आरोना। फंबाय गोदैसो, फंबायसो नांगौना, फंबाय गैयाना। मा होनो ओमफ्राय जोंहा कृष्णास नामा आंखौ, कृष्णा where are you from ना कृष्णा, ओके फ्रॉम आसाम है मेरा। कृष्णास फ्रॉम आसाम है। दा खालामखाबायलै बाबाया, बाप रे बहुद देरो। ओमफ्राय जोंहा एस डिआ मा होनखो, हेपि I am डिबिजि होनदों आरोना। हेपि हे। ओमफ्राय जोंहा सिलागाङा मा होनखो, आं दुगैनोसै होनदों आरोना। ए दे दे सिलागां दुगैदो दे। साहाखौ मोजां राबाया र' आगै दे होनदों। अ दे दे मा होनो राभा राभा ब्रादार। ओमफ्राय जोंहा दिपकआ अन होनदों आरोना। दीपक दीपक बोलिब्रा, दीपक जी दीपक मतलब दीपक की ना, दीपक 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 दीपक। ओमफ्राय जोंहा सन्ध्या मा होनदों, गुड इभिनिं बाजै होनदों आरोना। गावदां I love you होनदों आरोना। Good evening Sanjay, same to you. ओमफ्राय बर'निबा एखे एखे आरोना। ओमफ्राय जोंहा दिपकआ अन अन होनदों, अन हे दिपकआ अन हे दिपक अन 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 दिपक अन हे। ओमफ्राय जोंहा रिंकिया मा होनखो, लाइक लोगो होनदों आरोना। अ दे thank you दे लोगो। अ रिंकि माबा नामा रिंकिया मा होनोमोनलायो, लोगोआ नामाब्रा लाइक लोगो, thank you गोजोननाय थाबाय दे रिंकि। ओमफ्राय जोंहा दानसोराङा मा होनदों, ओंखाम जाबाय नामा आब'नो, ओंखाम जाथ'वाखै आगै दानसोरां। जोंहा दिपकआ फन फैदोंमोन बाजै होनदों। ए ओमफ्राय रायलायखांबाय दानो एफा। ओमफ्राय जोंहा मा होनो फन फैदों होनबाय। जोंहा सिलागाङा मा होनखो, दा फैफिनगोन आब', अ दा फैफिनगोन आं आब' सना होनदों। अ दे दे सिलागां आगै। जयसारा मा होनदों जोंहा, thank you बाजै, thank you बाजै बाय बाय होनदों नामा जयसार ब्रह्मआ आगै। ओमफ्राय जोंहा एस डिआ मा होनदों, आब' सरि दे आब' होनदों। अ मानो आगै, मानो सरि बिखो? एल बियावलाय मा सरि सरालै आगै। ओमफ्राय जोंहा मा होनखो सिलागाङा बियो हरबाय आरोना नै बिदिहाय किउट। ओमफ्राय जोंहा रिंकिया मा होनदों, मोजां लोगो सारि एमजि लोगो होनदों। अ आं बेखौनो सानदोंमोन, गोसोखांख'नो हायाखैमोन लोगो नोंखौ रिंकि। ओमफ्राय जाखांबाय नामा रिंकि रिंकि लोगो? ओमफ्राय जोंहा दिपकआ एमजि बाजैसो होनदों, एमजि बाजैसो होनलायबावबाय नै, नों सिनायदो आरो हा दिपक, खिथाबावलायबाय मा जाखो ना सोंनाय जाखो दिपकनियालाय। ओमफ्राय जोंहा सानसोराङा मा होनखो, अन होनदों आरोना। Thank you सानसोरां। जोंहा रिंकिया मा होनदों, बा बा सिनायखादों नामा नोङो हो? दिबाना दिबाना होनदों आरोना। रिंकिया अ रिंकि लोगोआ सोंदों आरोना बा सिनायखादों नामा नोङो दिबाना होननानै जा सोंबायनो हिन्दी खौरांखौ। ओमफ्राय जा सनजाया मा होनखो साफा थारलै होनदों बाजैया बबाव जा हाबा बाजैया हाबा जानायबाबो ए अरजों ब्लक नामा खर'आलाय सनजयनियालाय आयौ अरजोंबा खानाया लान्था जादोंलाय। ओमफ्राय जोंहा दानसोराङा मा होनखो दे होमबा आब' थाथ'दो नोङो सै दे आं होनदों थांथ'नोसै दे आं होनदों। औ दे दे दानसोरां। ओमफ्राय जोंहा एसडि आगैया मा होनखो सरिलै आब' आङो मा होनखो एमारजियाव नोंनि भिडिअ मरनिंआव नोंनि होनदोंना मरनिंआव नोंनि भिडिअ नायनो मोना आदसा अके मरनिंआव नोंनि भिडिअ नायनो मोना खामानियाव थांना होनदों। अ जेबो नङा मागै मा होनो एसडि आगै खामानियाव मावनांगौना जेबो नङा दे सरि बिलायनाङा एसडि फंबाय जेबो नङा खामानियाव थांनायाव थानो मोनियालाय। ओमफ्राय मावाबा बोरै मोनजानो आरोना फंबाय खामानिबो मावनांगोन। ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनगोन एमजे बाजै मा खबर हो हा हा होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा रिंकिया मा होनदों मोजां आगै होनदों नै मोजांनो। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो चाइना होनबाय नामा चाइना सिख्ला बादि नुखायोलै नोंखौ नालेब हाजोआव होनदों। ए नोंगौ नामा मा होनो राभा। ओमफ्राय मा होनखो माबा दिपकआ जा एमजे बाजै हा हा होननानै मिनिहरदों आरो। ओमफ्राय जोंहा जुमथुर रा आयौ सिनायाहाय आङो बिदिखौ। ओमफ्राय जोंहा जुमथुरा मा होनखो अरे मा होनो जुमथुर कौन सा मतलब लैंग्वेज है रे समझ में नहीं आ रही रे इसको तो। जुमथुर जी जुमथुर जुमथुर ओके जुमथुर कौन सा भाषा है रे ये वाह ऊपर मुझे समझ में नहीं आई रे इसको तो। ओमफ्राय जोंहा दिपकआ एमजि बाजै औ सिनायाखै आब' सिनायाखै आब' गावनिखौनो हा हा होनदों आरोना बा एमजि बाजै होनलायबावो नै एमजि बाजै औ सिनायाखै आब' सिनायाबा गावनिखौनो होनलायबावबाय सिनायाबा गावनिखौनो होनलायदों आरोना दिपकआ। ओमफ्राय जोंहा रिंखिया मा होनदों बा दिबाना आगै होनदों आरोना जोंहा रिंखिया लोगोआ। ओमफ्राय रिंखिया जोंहा मा होनदों लोगोआ मा ओंख्रि संखो लोगो होनदों। ओंख्रिया जोंना दालिसो लोगो ओमफ्राय माबा एलाइसि फाजा आरोना। ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनगोन एमजि बाजै हा हा होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा जसिला सिस्टारा मा होनखो अ होनदों आरोना thank you sister. ओमफ्राय जोंहा जयसारा मा होनखो बयबो नामफोर नाम होनदों फोर नाम बाजै हो लालायनांगौमोन होनदों आरोना। बयबो नामफोरजों नाम बाजैजों बारा बुजियासैलां जयसार आंहा बारा बुजियालै बिदिबाथाय जयसार आगै। ओमफ्राय जोंहा रिंखिया मा होनखो हेल' होनदों आरोना रिंखि लोगोआ अन लिरबाय। ओमफ्राय जोंहा सनजाया मा होनदों हासबेन्डआ मा खालामो नोंना बाजै हो गावदां होनदों आरोना। आदसा आंनि हासबेन्डआ मा होनो फौजिसोलै फौजि मावसाब। ओमफ्राय जोंहा अखान उजिरा मा होनखो बाजै बबे बाजैया बबे डिस्ट्रिक्टनि होनदों आरोना। आं मा होनो चिरां डिस्ट्रिक्टनि अखान। जाना थाबाय। ओमफ्राय जोंहा रबिजया हेल' हाय होनदों हाय रबिजय। ओमफ्राय जोंहा कृष्णाया मा होनदों आइ आदसा I love you गला ना अके सेम सेम। ओमफ्राय जोंहा रिंखिया मा होनखो होनदों आरोना रिंखि लोगोआ। ओमफ्राय जोंहा एसडिया मा होनखो आब' नोङो बेसे बैसो जाखो गाज्रि मोनाबा दे आब' सोंनाय ए। बैसो जाबायब्रा आगै, बुरैबाय, बिमा जालायबाय, 30 बारबाय आगै, 31आ बारबाय, 31बो बारबावबायसो। आङो SB आगै। ओमफ्राय जोंहा मा होनखो रिदिमा मा होनखो जोंहा हाय होनदों ना, हाय रिदिम। ओमफ्राय जोंहा रिंखिया मा होनखो I like your lips. ओमफ्राय जोंहा सन्ध्या मा होनखो आङो खोनायासै, हा आङो खोनायासैलै आब', बाहिराव थांदोंमोन होनदों। ए खोनायासै आरो नोङो बाहेरायाव थांदोंमोन। माखौ खोनाबायासैबा नोङो मा होनो फंबाय। ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जसि सिस्टार मा होनखो सोरबाफोर गोदान दंबा सापर्ट होलायदो सनाफोर होनदों ना। नै मा होनो नैबे जसिला नार्जारिजों लोगो जानोबा लोगोफोर सोरबाफोर गोदान दंबा, सोर सोर गोदान दं सनाफोर। ओमफ्राय जोंहा रिंखिया मा होनखो लोगोआ जोंहा अनदो आरोना, thank you लोगो। ओमफ्राय जोंहा जयसारा मा होनखो मानो बुजिया जाखो बाजै होनदों आरोना। बुजियासैहाय आङो आगै नोंनिखौ, मानो बुजिया जाखो बाजै होनदों आरोना। अके। ओमफ्राय जोंहा रबि जया मा होनखो आप खाना खा लिया बोला। अच्छा अभी मतलब खाना नहीं खाया है रवि जॉय अभी, मतलब टाइम ज्यादा नहीं हुआ है ना, तो अभी नहीं खाया खाना। आपका मतलब हो गया खाना पीना? रवि जॉय खबर कैसा है आपका रवि जॉय? ओमफ्राय जोंहा रिंखिया रिंखि लोगोआ जोंहा अनदार ना। ओमफ्राय जोंहा सन्ध्या मा होनखो हासबेन्डआ मा खालामो सोंदोंमोन आं। ए हासबेन्डआ माबा फौजियावसो मावोलै आगै, माबा मा होनो सन्जय आगै। ओमफ्राय जोंहा SD आगैया मा होनदों खोनाबाय नामा सन्जय? SD आ जोंहा मा होनखो आब' नोङो बेसेबां जाबायना गारखो मोना दे आब' सना। ए नोंबो बेखौ सोंफैयो फरायनो सोंफैलायबाय। ओमफ्राय रिंखिया जोंहा हेल' हेल' होनदों आरोना। आङो बारा फरायाखै आगै, माबासिमल' फरायदों SD आगै। मा होनो आङो मेट्रिक पास जानानै कलेज एसे गादों आरोना, फार्स्ट इयार गादों आङो कलेज आगै। SD आगै। ओमफ्राय जोंहा रिंखिया मा होनदों अन होनदों आरोना, thank you. ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनदों जय सार नोंजों लोगो जाबाय दे, साब खालामबाय दे होनदों। जय सार अनसुमाया नोंजों लोगो जाबायनो, नोंखौ साब खालामबायनो, बे हरफिनदो। ओमफ्राय जोंहा रबि जया मा होनखो आप त्रिपुरा भाषा मालूम है क्या बोला। अच्छा त्रिपुरा भाषा मुझे मालूम नहीं है रवि जॉय, मतलब आप त्रिपुरा से है क्या? अच्छा त्रिपुरा से होगा ना। ओमफ्राय जोंहा SD आ मा होनखो आब' मोजाङानो बुद बुंदों आरोना। ओमफ्राय जोंहा मैथाया मा होनखो मेकाप दं आब', मेकाप दं आब' होनदों ना मैथाया। मा खालामदों आब' होनदों, सरि मा खालामदों आब' होनदों, आंहालाय मेकापसो फरायलांजोबावबाय। ओमफ्राय मैथाया मा खालामदों, जेबो खालामाखै आगै नै एसे रायलायदो आरोना मैथा आगै। ओमफ्राय जोंहा शंकरा मा होनखो हाय होनदों आरोना, शंकरा हाय शंकर। ओमफ्राय जोंहा BTS army अके हाय दिदि होनदों आरोना, हाय फाइटि आर्मि अके। ओमफ्राय जोंहा शंकरा मा होनखो हेलौ होनदों आरोना, हेलौ शंकर। ओमफ्राय जोंहा रबि जया मा होनखो हाँ जी बोला त्रिपुरा से है अच्छा। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो ब्लु दे ब्लु होबाय राभा होबाय राभा। ओमफ्राय जोंहा रिंखिया जोंहा लोगोआ अनदो आरोना, thank you लोगो अनथानायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा मैथाया मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों, ओंखाम जाथ'वाखै आगै, ओंख्रिया दालि आरोना, ओमफ्राय एलायसि भाजा। ओमफ्राय जा एस डि आगैया मा होनदों दे आब'खौ लाइक खालामदो लोगोफोर होनदों आरोना। औ ओमफ्राय रिंखिया जोंहा लोगोआ अनदों। ओमफ्राय जोंहा जयसारा मा होनखो आङो ओंखाम जानि दे बाजै दा दोनथ' ओंखाम जादों आं होनदों आरोना। दे दे जाना ला दे जयसार जाग्रोना लादो दे। दोनथ' ओंखाम जादों आं नों जादों। आदसा आंखौसो थिनदों नामा? ओंखाम जादों नों बाजै दोनथ' ओमफ्राय ओंखाम जादों नों आं ओंखाम जानि बाजै होनदों। ओमफ्राय दा दोनथ' होनबाय नामा? दा दोनथ' ओंखाम जादो नों होनदों। नोंबो ओंखाम जानो आरोना। ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो नमस्ते हाय दिदि होनदों आरोना। नमस्ते बिरजन हाय। जोंहा मैथाया मा होनखो माहानि आब' नों होनदों आरोना। आङो आसामनि आगै मैथाबो। ओमफ्राय जोंहा सनजया मा होनखो हासबेन्डनि फट' देखायनो हागोन नामा बाजै गाज्रि मोनाबा होनदों। ए फट' गैया आंनाव बिनि आंनि गोजासो जायगायानो गैया आंनिखौनो अबाव दोननो गोबावानो। दा फैबा देखायगोन आङो दे नोंसोरनो सोर सोर नायनो लुबैदों फ्लिं होननायसै। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो मैथा गोखै ना गोखा होनदों आरोना। मैथा गोखै ना गोखा ओमफ्राय जोंहा राभाया। ओमफ्राय जोंहा रबि जया क्या बोला आप त्रिपुरा आर्मी का जैसे हो बोला आर्मी का जैसा हो बोला। अच्छा रबि जयने त्रिपुरा आर्मी बोला। ओमफ्राय जोंहा मैथाया मा होनखो मैथाया मा होनखो मोजां मोजांखा। खौ देखायलाय मैथा मा होनदों आदाखौ देखायलाय होनदों। मा जायगा होनदों। आदसा जायगा सोंदों आरोना मैथाया। जायगा आं सापागुरियाव थायो आगै मैथा बर'। ओमफ्राय आब'खौ देखायलाय होनदों आरोना। आब' सोर आब'खौ नायनो बिदों मैथा। ओमफ्राय जोंहा जांगिलाया मा होनखो आं जांगिलाया मा होनखो आं बुं जाग्रोनोसै बाजै। आं बुंदों जाग्रोनोसै बाजै। जाग्रोदो दे जांगिला आगै ओंखाम जाग्रोनोसै होनदों आरो नोंना ने। ओमफ्राय जोंहा सुमिलाया मा होनदों आंनि नोंनि नानि दिनैसो नायसनदों नोंनि लाइफखौ मा गामिनि नानि होनदों। ए आङो मा होनो आङो आसाम सापागुरियाव मा होनो आसामनि आगै आङो सुमिला। ओमफ्राय सापागुरियाव थायो आरोना मिथियो नामा सुमिला आगै। जोंहा राभाया मा होनखो सिनायासै बे नालिबा ब्र' हा सिनायासै आङो सोरखौ सिनायासै बे नालिबा ब्र' होनदों। ब्र' होनहरदों आरोना। सोरबा दं सोरबा माबा सोलायदों खोमा आं सिनायासैथ' आरो। ओमफ्राय जोंहा एस डि आ मा होनखो ए बैखौ नुदों आरो नोङो राभा ना। ओमफ्राय जोंहा एस डि आ मा होनखो आंबो नुगोन गुमैखौ र' आब' होनदों आरोना एस डि आ। नुगोन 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 मानो नुवा एस डि आगै। मैथाया जोंहा मा होनखो दासो आब' होनदों आरोना। सरि आदासो आब' होनदों। आदासो आब' सोर जाखो आं सिनायासै। ओमफ्राय जोंहा सनजया मा होनखो ओमफ्राय जोंहा थगायनाङालै बाजै हौवानियाव हासबेन्डनि फट' थाया जायो हा हा होनो। मोनसेल' दङ दंनायालाय आंजों थाजाबनाय। ओमफ्राय अब्ला जायगा थोआना दा माबा माबि थायो नालाय जायगा थोआ। सनजयानो मिनिदों आरोना। ओमफ्राय मोनसेल' दङलै आंजोंसो थाजाबनाय। मानसिखौनो देखायथारगोनहाय आङो र' सनाफोर नोंसोरनो। माबायदि मानसिखौनो देखायथारगोन आं। ओमफ्राय जोंहा सनजया जेनेबा ओमफ्राय जोंहा चिरामा हेल' होनदों हेल' चिराम जोंहा बिरजना मागो आसुखौ सब्जी की स' दिदि होनदोंना दा आसुखौ सब्जी की दिदि होनदों। दिनै मा ओंख्रि होननाय जादों नामाब्रा बिरजन? मा ओंख्रि होननाय जाखादों दे ना बिरजन फंबाय? ओमफ्राय जोंहा कुला मा होनखो नाइस बाजै होनदों आरोना। औ दे thank you कुल आगै। ओमफ्राय जोंहा दाखु होनदों। ओमफ्राय जोंहा मैथाया मा होनखो आदाखौ देखाय होनदों आब' होनदों आरोना। मानो नायनोब्रा नोंदाखौलाय? ओइ आङो ए नुनाय नङा बे आं एलबि होनाय मबाइलावसो दङ ना मैथा आगै। बे आं एलबि होबाय थानाय मबाइलावसो दङ, बोरै नुनाय नङा ओंखायनो। ओमफ्राय जोंहा रबिजाया मा होनदों आप बर' जाति है क्या बोला? हाँ जी मैं बर' हूँ, बर' जाति हूँ मैं। रबिजय। ओमफ्राय जोंहा कुला मा होनदों आं नोंनि हासबेन्डखौ कमेन्टआव थायो खामानि मावो। आं नोंनि हासबेन्ड थानाय केम्पआव थायो मिस्ट्रि खामानि मावो होनदों आरोना। ए नंगौ नामा? फुल फुल गुदे नंगौना नङा बेबा ना नंगौसो नामा? अबाव थायो नोङो दे माबा फुल खिथानाय। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ बिदिनो रायबाय नामा बड'लेण्ड फुरा। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनदों देखाय मा होनखो आदाखौ देखाया बे नालेबा होनदों आरोना। फट' गैयाब्रा बेयावसो दङब्रा माबायावसो एलबि होनायाव आंजोंसो दङ। ओमफ्राय देखायनो हागौमोन आङो र' बेयावसो दङना बोरै देखायनो दे। ओमफ्राय माबायावनो दङथ' मा होनो बे भिडिअ'आवनो दङ। सोर सोर नायनो गोसो भिडिअ' नाय लं भिडिअ'। ओमफ्राय जोंहा जे एम नुजाफैनो हादों। गुड इभिनिं सिस्टार होनदों आरोना। गुड इभिनिं सिस्टार माने जे एम। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ नमस्कार होनदों आरोना। नमस्कार बड'लेण्ड नमस्कार। बा ओमफ्राय जोंहा राभाया र' दे फैगोन। अ दे दे राभा। ओमफ्राय जोंहा अइया अइया हाय होनदों आरोना। हाय अइ। ओमफ्राय जोंहा सनजया दे बेखौनो देखायदो वाइथिं खालामनो बाजै आं होनदों आरोना। बाजै आं होननानै हाथाय हरबाय आरो। बोरै देखायजानांगौ जाखो बे आं मा होनो एलबि होनाय मा होनो एलबि होबाय थानायावसो दङब्रा सनजय आगै। रागा जोंबाय नामा? बेलेगाव गैयाना मबाइलाथ' बियो गाज्रि जाबाय थायो नालाय बेयाव गैया। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो मैथाया नायनो लुगैदों होनदों। ए नायनो लुगैदोंमोन आरो र' देखायगोन आङो। जोंहा एसडिया मा होनदों गुड नाइट आब' आङो दखानाव थांनो दे होनदों। ओ दे दे एसडि फंबाय थांदो दे। बड'लेण्डआ जोंहा मा होनदों हा हा मिनिबाय। आयो मानो मिनिखो बिफा? जोंहा मैथाया मा होनदों नोंजों गैया होमबा आदाया आब'। ए आंजों गैया केम्पआवसो थायो मैथा आगै। फैगोनसो आरोना, फैनोसो होनदोंमोन। ओमफ्राय जोंहा जे एना लाइक होनदों आरोना, thank you J N sister. ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ अन आरोना, thank you Bodoland. जोंहा रिंखिया जोंहा मा होनदों अन होनदों, thank you रिंखि लोगो। ओमफ्राय जोंहा फुला मा होनखो लाखि बाजार बाक्सा होनदों आरोना, लाखि बाजार बाक्सा, लाखि बाजार बाक्सा, लाखि बाजार बाक्सा। बेलाय अबेखै दंलै फुल लाखि बाजार बाक्सायाव अबेखै दं? अबेयाव दङ खिथालायबा। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ अन होनदों, thank you. जोंहा बिरदावा मा होनो बाजै फुजानि बाजार लायबाय नामा ब्र'? लायथ'वाखै आगै सना ब्र' ब्रा होनदों, सरि लायबाय नामा ब्रा होनदों ना, लायथ'वाखै आगै बिरदाव। लायनो सानदोंमोन एबार ना जोङो मा होनो दुर्गा फुजायावथ' जों ओरैनो ड्रेस बायफेरामोन आरोना, ओमफ्राय एबार गोसोआ बायनो सानदों आरोना, मा जायो नायनो बिरदाव आगै। ओमफ्राय जोंहा फुला मा होनखो बाहागि आङो मोजांथारलै बाजै होनदों, बाहागि आं मोजांथारलै बाजै होनदों ए। ओमफ्राय मा होनदों नोंनि रियेल नेमा मिजिं अ सोरखौबा सानदों खोमा होमबा नोङो, नङा आंनिया माबासो बिखि लिरखादोंना आङो बिस्वकबि आंनिया फुल, आंनि रियेल नेमा माबासो बिस्वकबिसो, मिजिं नङा। आदसा सोरखौबा सानदों नोङो होमबा। ओमफ्राय जोंहा रिंकु जिया मा होनदों हाय आब' किउट होनदों आरोना, हाय आगै रिंकु। ओमफ्राय जोंहा रिंकि लोगोआ मा होनदों अन होनदों, thank you. ओमफ्राय जोंहा पंकजआ मा होनखो हाय कान्सि मिट इउ एगेन होनदों ना, कान्सि कान्सि बोला ना पंकज जी, हाय कान्सि मिट इउ एगेन बोला। ओमफ्राय जोंहा मैथाया मा होनदों ए आङो दोनथ'नोसै आब' होनदों, हा ए आङो दोनथ'नोसै आब' फरिखा जानोसै होनदों। ए दे दे आगै मा होनो मैथा आगै मोजां फराय फरिखा जानोसैबा। मैथा आगै दे दे दोनथ'दो दे। ओमफ्राय जोंहा फुला मा होनदों खामार दैसा बाक्सा सिमला पासतालानि साहाथिं होनदों। ए बियो माबायावसो थायो जोंनिया भुटान बर्डारावसो थायो फुल आगै, फुल आगै। सोरखौबा सानदोंना नङा होमबा आगै। ओमफ्राय जोंहा मैथाया मा होनखो गाज्रि मोननाङा आब', मानो मोनो आगै मोना। ओमफ्राय उनाव लोगो मोनगोन आब' सना होनदों। आगै उनाव लोगो मोनगोन दे, गाज्रि मोना दे मैथा बर' आगै मोना, मानो मोननो दे मोना दे। ओमफ्राय जोंहा दिपकआ अन अन होनदों आरोना। अ ओमफ्राय जोंहा बिरदावा बाजै सना आदाया मा खालामो होनदों। नोंनिया मा होनो फौजियाव आगै बिरदाव फौजि आरोना। ओमफ्राय जोंहा बिरजों फंबाया मा होनखो गोसोखौ लागि सामन हिरुकि सकिय किया दिदि बिरजों फंबाया मानि लिरलायखो मिनिनोसो ओंखारखायोलै फंबाय, बुजियाना मिनिनो ओंखारबाय आरोना बिरजों फंबाय। ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनखो हाय गावदां होनदों आरोना जोंहा सोमखोरा, हाय सोमखोर। ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो बरा दा बारा दामिनि नों हा हा होनदों। गाव हासुबोयो नालाय दिपकआ गाना होनदों नामा नोङो हासुबोयोनो गावो जारलालै। जोंहा बड'लेण्डआ मा जसिला कमेन्ट इज फर कि डाक्टार। बड'लेण्डआ मा होनखो बड'लेण्डआ मा होनखोलै बिफा जसिला कमेन्ट खोर कि रक्ता होनबायलै रिटार्न होनदों। जसिला कमेन्ट इज खोर कि रिटार्न बि होनबाय आरोना, रिटार्न बेक होनदों आरोना। जसिला सिस्टाराबा दंना गैला अजित बिफा। ओमफ्राय जोंहा प्रमदा बिके बाजै लाइक गानबाय, thank you Pramod आगै गोजोननाय थाबाय आगै। ओमफ्राय जोंहा फुला मा होनखो नोंना आं नामा नोंना आं नामखौसो बुंदों। हासबेन्डआ सोंहर दायो मिस्ट्रि बर'। आदसा नामा नोंनिया मिस्ट्रि बर' आरो ने? दा सोंहरनायगोन आं। नोङो नांलामखौ मिथियो नामा? नांलामखौ फुल नांलाम हाजो, नांलाम गेटआ मिथियो नामा? भुटाननिया ओरैहाय फुला ए सोर होनो आरोना, ए सोर होनबा सोंनो नागिरदों। ओमफ्राय जोंहा संगिता बिमा संगिता बिमा लाइक दान बिमा, आंहा दासो 31 लाइक बाय। जेबो नङा मा होनो संगि बिमा, जेबो नङा दे, thank you, गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय। टाइमा बिदिनो जाखायो, जायानो टाइमा। ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो, बाजै आदायालाय मा मावो होनो नोंदाया बिदि लाग्रासो। दिपक आगै सना जिउ नोंदाया नै लाग्रासो, मिथिबाय मोजां थाखा दिपक। ओमफ्राय जोंहा संगिता मा ओंख्रि संखो हो होनदों आरोना दिपकआ। ओमफ्राय संगि बिमाया जोंहा अन होनदों आरोना। रिंखिया जोंहा मा होनदों, दिपक फसाइस होनदों। रिंखि लोगोआ जोंहा दिपक अलसि हो अलसाइस होनदों खोमा जोंहा बिमाया नै माबाया लोगोआ जोंहा रिंखि लोगोआ। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो, संगि दाउलेब ना लेब होनदों, दाउलेब लेब होनबा राभाया नै संगि नोंखौ बिमा। ओमफ्राय जोंहा मजेसआ मा होनखो, हाय आब' होनदों आरोना, हाय आगै मजेस। ओमफ्राय जोंहा संगि बिमाया मा होनखो, दिपक रुटि आरो ना बाथोनसो होनदों, रुटिजों ना बाथोननो दिपक संगिमोना। ओमफ्राय जोंहा थुला मा होनखो, भुटान बर्डारावनो थ' बाजै आदानाव दायो सोंबा मिथिगोन होनदों। र' आं दा सोंहरगोन। नोंनिया नामा मिस्ट्रि आरो ना, मिस्ट्रि होनबानो मिथिगोन नामा? फुल दा सोंगोन आङो र'। राभाया जोंहा मा होनखो, आंखौनो नागिरबाय था होनदों, आंखौनो नागिरबाय था होनबाय जोंहा राभाया। थायो ना नागिरबाय थायो होनबाय राभाया नै। ओमफ्राय जोंहा संगि बिमाया होनखो, राभा दाउला ला हा होननानै मिनिदों। ओमफ्राय जोंहा रिंखिया मा होनखो, लोगोआ लोगो फैथ'बाय दे सना दे, दे मा होनो रिंखि जेबो नङा दे लोगो। ओमफ्राय रिंखि बिमाया बाय बाय दे, बाय बाय दे रिंखि बाय बाय। ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनदों, एमजि हा हा होननानै मिनिबाय नै दिपकआ, दासो मिनिनो रोंबाय नै दिपकआ, गावजानो नागिरनानै आंजों। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ आं लोगो जाखाबाय बयजोंबो, बेजों जसिला कमेन्ट बो हरखाबाय होनदों आरोना, कमेन्टबो हरखाबाय आरो नोङो ना जसिलानाव बड'लेण्ड। जसिलाया माबायानोमोन ना, एन हाउस सिस्टारा, एन हाउसआ बड'लेण्ड सुवा एसे मिथिखायोमोन नामा ना मिथियामोनबा? जोंहा राभाया मा होनदों, गांजेमा आङो खारलायनोसै होननानै खारनानै हा हा मिनिबाय आरोना, खारलायनोसै होननानै। जोंहा दिपकआ संगि गोथावलै होनदों आरोना दिपकआ। ओमफ्राय जोंहा संगि बिमाया राभा खारदो नों होननानै मिनिबाय नै जोंहा संगि बिमाया। संगिया मा होनखो, दिपक नोंहालाय मा ओंख्रि होनना सोंदों संगि बिमाया। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो, दाउजों दाउलेब हा, दाउजों ओमफ्राय दाउलेबनो। ओमफ्राय जोंहा फुला मा होनखो, अ होनदों आरोना। दा सोंगोन आङो दे, सोंनाय नायगोन आं फुल। ओमफ्राय जोंहा अनिरामा बिके बाजै लाइक दान ना, thank you Aniram आगै, गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय। बेजना जोंहा मा होनखो, दुर्गा फुजानि शपिं खालामबाय नामा आब' होनदों। खालामथ'वाखै आगै, ओरैनोथ' जों दुर्गा फुजाबा बाया, ओमफ्राय एबार एसे गोसो जादोंमोन आरोना बायनो, मा जायो नायनो र' बिरजन फंबाय। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ फ्लावार येल' रेड आरोना। ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनदों, संगि जायाखैनो होनदों आरोना दिपकआ, जायाखैनो। ओमफ्राय जोंहा बड'ना मा होनदों, साबस्क्राइब खालामना लादे अननानै आंखौबो होनदों। मा होनो बदनखौबो साबस्क्राइब खालामना लानांगौनो लोगोफोर। नोंबो खालामदो बदन मुसाहारि, नोंबो खालामदो। ओमफ्राय एयारसो नुजाफैनो हादों आरो ना। नोंना महरा मानो, नोंना महरा मानो एथ' मोजां सना जिउ होनो। नंगौ नामालै एयार? गावनिया गावहा साबसिनसो जालायबाय खोमा एयारा। ओमफ्राय राभाया मा होनखो? आगै नालेब सना मेथाइ खनना, मेथाइ खनना होनदों आरो ना। मेथाइ खननो थिनदों आरो ना। मेथाइखौनो माबा सोलाबला माथो रोंनो मा जाफैलायखो। बिराद र' आं अनखायोना अनखायो आं। मेथाइ खननो थिनबाय आरोना राभाया। मेथाइफोर मा खनबावनांगौलै राभा सना। ओमफ्राय जोंहा माबा नांगौ फुला आदायानोथ' नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदों। ए खिथाहरदोंमोन दाखालै, नंगौसो नामा होमबा? फुल सोरनाबा ओइ बाबा खिथाहरदोंमोन आंनो। ओमफ्राय आंथ' आङो नोंखौ जायखिजाया आरोना सोरखौबा बिदिनो खिथाहरदोंमोन आं माबाना होदों होननानै। बाबा बाबा आवाज फैबाय दै। ओमफ्राय जोंहा दिपकआ ए आरो बर' बामदोलै बिखेखौ होनदों। थिखोनो हागोन नामाब्रा यारालाय? आवाज फैबाय होनदोंना। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदों, एयारा मा होनदों, दालाय देलाय दोंसे मेथाइ खनलाय होनदों आरोना। र' र' खनगासिनो र'। ओमफ्राय मा होनखो सिला गां आगैया बा फैफिनबाय आब' होनदों आरोना। अ दे आगै दे, गोजोननाय थाबाय। ओमफ्राय एयारा जोंहा मा होनखो लाइक डान होनदों, thank you air. जोंहा एसबिया मा होनखो आब' आंहा दासो मोनफैबाय होननानै गाबदों। अ जेबो नङा एसबि आगै। ओमफ्राय जोंहा सुद्द दाना जोंहा मा होनदों बाजै मा खबर होनदों आरोना। खबरा मोजां आंनिया आगै सुद्द दान। ओमफ्राय जोंहा संगिरिनिया अन होनदों आरोना। ओमफ्राय बिरजना जोंहा मा होनखो हाय संगिता खाना, आচ্ছা संगिता खाना खाना खानु बायो होनदों। हाय संगिता खाना खानु बायो होनदों आरोना जोंहा बिरजन फंबाया संगिनिखौ। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ बिदि गाननांगौ नामाब्रा बड'लेण्ड बिफा। एयारा जोंहा मा होनखो बामजा बामजानायमोन बा बामगौमोनलां होनदों आरोना। नंगौ नामा? नै इयावसो ओरै गाखोनांगोन आं, बिदियावसो गाखोनो लुबैयो आङो एयार। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो बड'लेण्डआ आयु। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो फुनथरलाबायना नालें आगै बै आगै आगैबो जादो बेखौनो दे होनदों आरोना। मा खिथायहरबायहाय जोंहा माबाया राभाया। ओमफ्राय जोंहा संगिनिया अन होनदों आरोना। ओमफ्राय दिपकआ जोंहा अन अन होनदों। ओमफ्राय जोंहा जयसारा मा होनखो बाजै सोरजों लोगो अके बाजै सोरजों लोगो जानो थिनामोन दा आङो ओंखाम जाखांबासो लोगो जागोन होननानै होनामोन बाजै होनदों आरोना। आदसा बिदि होनदोंमोन आरो होमबा नोङो ना। बाजै सोरजों जोंजों लोगो जानो थिनामोन। दा आं ओंखाम जाखांबा सोरजों लोगो जागोन होनामोन बाजै? सोर लोगो जागोन सोर थिनदोंमोन बावबायना आंबो। सोरबा लोगो जानोबा नैबे जयसार ब्रह्मजोंबो लोगो जादो दे, आंबो बावबायमोन दे। दिपकआबो लोगो गैया दां, लोगो जानो नामा दिपक? ओमफ्राय जोंहा दिपकआ अन होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा संगिमाया अन राभाया जोंहा संगि हाजायाव होनदों आरोना जोंहा राभाया। ओमफ्राय जोंहा एआरा जोंहा एआर अफिसियेल लिरबाय आरोना। ओमफ्राय जोंहा संगिमाया राभा राभा थयला दाउला होनदों आरोना। ओमफ्राय मानदावला होनदों जोंनि बिमायानो। ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनदों, हेलौ बाजै लाइक दान होनदों आरोना जोंहा बड'आ। Thank you they, like होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बड'। ओमफ्राय जोंहा सिलागाङा मा होनगोन, बेसे टाइमाव जागोन आब' होनदों। टाइमा मोनायो 10थासो जायो ओंखाम जानाया सिलागाङा दै। ओमफ्राय संगिमा अन होनदों, संगिमा अन होनदों। सिलागाङा जोंहा ससमा हरबाय आरोना। ओइ आं गाननो नागिरदोंमोनलै दिनै। ओमफ्रायो सिलागाङा गैस'ना गोसोखांथारदोंमोन आङो। ओमफ्राय जोंहा संगि बिमाया अन होनदों। ओमफ्राय संगि बिमाया जोंहा हरबाय thank you. ओमफ्राय जोंहा मा होनो ब्लेक कब्राया बाय बाय हो दुबाइ होनदों। ए दुबाइयावसो थांबाय नामा ब्लेक कब्रायालाय? ओमफ्राय जोंहा निजोराया मा होनदों, मा एसे समायनानो होनदों। ए नंगौ नामा निजोरा? ओमफ्राय संगि बिमाया अन होनदों। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो, अय लिंसो आं जेबो खोनाया अय हो मा होनखो लिंसो आङो जेबो खोनायानो। लाइन सरि अनलाइनसो आं जेबो खोनाया होनदों आरोना। मानो खोनाया माबायालाय राभायालाय अनलाइनसो जेबो आं जेबो खोनाया होनबाय राभाया। बड'लेण्डआ जोंहा मा हरखो, संगि बिमाया जोंहा बिदि नायबाय आरोना बिमाया। ओमफ्राय अन होनबाय thank you. सनजया मा होनो, नुबाय दे बाजै हासबेन्डखौ समायदों सानैजों गेम अभार आरे हा होनदों आरोना, मिनिदों नुबाय आरोना। बबाव नायखो सनजय हासबेन्डखौ? ओमफ्राय संगि बिमाया जोंहा हरबाय thank you. संगि बिमाया जोंहा बिदि नायबाय, संगि बिमाया अन होनबाय। राभाया जोंहा संगि बाबा सावना मा होनो हाजायाव बहाथो होनबाय जोंहा। नै संगि हाजायाव बहाथो होनदों आरोना। संगिया जोंहा अन होनदों। ओमफ्राय मदना जोंहा मा होनखो, आं खालाम जाखायो होनदों। आं खालाम जाखायो होनदों। अ नैबे मदनजों लोगो जानोनो मामोन नामालाय, नामखौ बावलायबायसोलै आंहा। सनजयमोन नामा ना सनजय नामा मोनलाय? अ जयसार आगै लोगो जानोबा आरोना। आगै अर्जुन आगै बिमाया अन होनदों। संगि बाजै होनांबाय हा। ओमफ्राय संगि बिमाया मा ओंख्रि बिमा होनबाय आरोना। हमना थाबोबाय नामालै अबाव फरायदोंमोनबा कुइसन बुंदों मामोन? सनजय थांखो संगि बिमा जोंहा मिनिबाय। सनजया मा संगिता नोङो एलबि होआ होननानै सोंदों। बिनि सिगाङाव गमानाहाय कमेन्टआलाय बोरै जाखोहाय? ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया संगि बिमा अन मदना जोंहा मा होनखो बाय बयखौबो होनदों जोंहा माबाया। ओमफ्राय आं खालामखायो होनबाय संगि बिमाया जोंहा हा लाब हरबाय। संगि बिमाया अन होनबाय। मदना जोंहा बयखौबो होनदों आरोना, बयखौबो खालामोनो। ओमफ्राय जोंहा बरादआ मा होनदों, हाय होनदों आरोना। हाय बराद, बरादा जोंहा गड बेबि होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो संगिताया बिमाया राभा गयदा होनदों आरोना। ओमफ्राय हा हा मिनिदों। जोंहा रतना एसे खालामबाय आरोना। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बारादा I love you हला सेम सेम होनदों, सेम सेम बराद बाराद बाराद। ओमफ्राय संगि बिमाया मा होनखो अन होनदों। संगि बिमा अन, संगि बिमा अन। जोंहा नागाया मा होनगोन नों मानो बिदि खालामबाय थायो बेयावनो संनो होनगोन। ओमफ्राय जोंहा नागाया हेल' होनना हेल' नागा नागाया जा अनदों थेंखि सोंगिरिमाया मा होनगोन फिसालाया खुदुमनो थिनलायदों नामा हा हानो फाग्ला फाग्ला माबा एकदम दिस्टार्बथार अनाबानो थाङा डिस्टार्ब खालामगोन आरो अननांगौ आरो एकदम। ओमफ्राय सिला गाङा मा होनगोन नोंजों गुमैजों गोसो थोलाय र' दा फोरोंगोन आं गोसो थोलायनानै लानाय ना नायनानै लानाय आब' होनदों गोसो थोलायनानै लानाय सिला गां आगै। ओमफ्राय जोंहा एसलिया मा होनगोन आब' जा आब' आजाखौ देखायलाय होनो राजाया ओरैनो नुजाबाय थाखायो आगै र'। ओमफ्राय जोंहा संगि बिमाया हा हा मिनिदों। सन्ध्याया जोंहा संगिता नोङो एलबि होआ दिनै होननानै सोंदों सनजय बर'आ। ओमफ्राय जोंहा बर'आ मा होनखो हेल' हेल' बसमोन सापर्ट टु my channel होनदों आरोना जोंहा बड'आ। ओमफ्राय जोंहा नागाया मा होनखो अन होनदों बड'जों जोंहा मा होनो लोगो जानोनो सनाफोर सोरबा लोगो जानोबा बड' लेंगुवेजजों। ओमफ्राय जोंहा नागाया अन। ओमफ्राय जोंहा मजेसआ मा होनखो हाय आब' निउ फ्रेन्ड thank you आगै मजेस। ओमफ्राय जोंहा सोंगि बिमाया सनजय होगोन दसाव होनदों होगोननो दसाव सोंगियाबो एलबि होगोननो। मोजा राभाया आङो आं सोलाबाय इक दावदालि इक दावरालि दबाव बेनिफ्राय सिनायनि फिसालै नालेब ना बुंखो दे होनदों आरोना। दुदालि दुदालि स्टिल सिन्थाय दुदालि सिफाय दुदालि। ओमफ्राय जोंहा सिंगिमाया अन होदों आरोना फुला मा होनखो र' बाबु दुस्थ' खालामनायखौ नोंसा बाबायानो खोन्थानिनो नोंसा बाबानि खिन्थानि होनो आरोना। खोनाबा बागदावलाबायबावनिया दा बागदावलाबायो। ओमफ्राय जोंहा अनिरामा मा होनखो बाजै मा ओंख्रि जाखो होनदों। ओंख्रिया जोंना दालिमोन अनिराम आगै। राभाया जोंहा मिनिबाय आरोना ओइ बुजियासै आङो राभा मिनिबाय। ओमफ्राय जोंहा नागाया अ होनदों। ओमफ्राय जोंहा सिलागां आगैया ओमफ्राय नागाया जोंहा अन नागाया गाबबाय मानो गाबखोलै। ओमफ्राय जोंहा आरिस्ताया मा होनदों जोंहा खानसि होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनदों बिके बाजै थांनोसै दे बायबाय होनदों। ए बायबाय दंहैथारोमोनहाय लास्टाव दिपकनिया बायबायसो। ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनदों नमस्ते भाभी होनदों आरोना। आदसा नमस्ते राजेश जी कैसा है खबर राजेश। ओमफ्राय जोंहा एयारा मा होनखो नोंनि हाथाइखौ दा देखाय दिबाना जाया आंहा हा हा। ओमफ्राय एयारा मा होनखो आंलाय मालानिफ्राय साबसिन जालायखो होनदों। ए दहायनिफ्राय एयार। ओमफ्राय जोंहा सनजाया मा होनखो आयु आफा हरावसो होगोन होनबा होनदों। आयु एफा हरावसो होगोन होनबा होनबाय जोंहा सनजया। ओमफ्राय जोंहा प्रितिया हाय होनदों आरोना। जोंनि बिमाखौ होनदों खोमा एफा हरावसो होगोन होनबा होनदों। ओमफ्राय जोंहा जोंनि बिमाया मा होनखो सनजय होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा भिजना मा होनखो दिनैना कमेन्टफोरा अजार सोंगोराफोरबो फैदोंलै होनदों। हा अजार मा होनो जोंहा बिरजन फंबाया सोंगिया मा होनदों जोंहा मा ओंख्रि बिमा होनदों। ओंख्रिया जोंना माबासो बिमा सोंगि मा होनोमोनलाय दालि ओमफ्रायो माबा एलासि भाजा। प्रितिया मा होनदों आंजोंबो लोगो जादो दे होनदों। प्रितिया लोगो जानोनो सनाफोर प्रितिजोंबो। ओमफ्राय जोंहा माबा एस डि फंबाया मा होनखो आब' सना नोंखौ जा बिउटिफुल नुदों दिनै हा हा होनदों। नंगौ नामा आगै। ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो संगिता मा खालामबाय दां होनदों मा खालामबाय दं होनदों आरोना। ओमफ्राय औ जोंहा मदना मा होनखो आंजोंसोलै बाजै गावदां आंजोंसो होनदों। मा होनो नैबे मदनजों लोगो जानोनो सोर सोर लोगो जानो सनाफोर प्रिति लोगो जानोबा नैबे मदनजों आं ब्लु होआखै आरोना बेनो। रां होनानै होबाय नै लोगो जानोबा मदन मुसाहारिजों प्रिति लोगो जानोबा लोगो जादो मदन आं नोंनो ब्लु होबाय प्रितिजों दे नैबे प्रिति बासुजों ओमफ्राय जाबाय मा ए आर मैसो आसुरित मा एसे ए आर मा एसे आसुरित होनोना ओमफ्राय आसुरित आसुरित बामनो हासोयो नोंलाय हो होनदों दे मा एसे आसुरित बामनो हासोयो नोंलाय होनबाय जोंहा राबाया ओमफ्राय जोंहा प्रमदा मा होनदों संगिता बाजै हेलौ होनदों आरोना जोंहा प्रमदा संगि बिमाया जोंहा बिरजन दङ ओरैनो आगै होनदों आरोना दङ ओरैनो बेसेबाय ओमफ्राय जोंहा ए आरो मा होनदों राभा आदा आङो दाहाय राभा आदा आङो हाखायो बामनो हा होनदों आरोना संगि बिमाया जोंहा मा होनदों प्रमद हाय आगै मा खबर होनदों संगि बिमाया मा खबरनो प्रमद खिथाहरदो संगि बिमाया सोंबाय सनिला जोंहा हेलौ होनो आरोना हेलौ सनि ओमफ्राय जोंहा संगि बिमाया मा होनदों ए आर गाइदा फैलाय हायोना हाया नायनो आं हा होनदों जोंहा संगि बिमाया संगिया जोंहा मा होनखो सनजिया जोंहा मा होनदों थाब थाब फराय बाजै कमेन्टखौ थालांजोबथारबाय नोंना होनदों ए ओमफ्राय बिरजना जोंहा मा होनखो संगिता नोंसोरनि जाय अखा जादोंना हायाखै नों संगिता नोंसिनिजों अखा हादोंना हायाखै होनना सोंदों बिरजना जोंहा संगि बिमा संगिया अनबाय राबाया जोंहा दे दे बामना लादो नोंनो होनबाय जोंहा माबाया राबाया संगि बिमाया जोंहा बिरजन एसे एसे जादों आगै होनदों आरोना जोंहा ए आरो मा होनखो दांगि गयदि मानो होआ हाया जानो हो हा मिनिदों आरोना मानो हाया जानो हायोनो ओमफ्राय जोंहा संगि बिमाया राभा हा मिनिबाय राभाया जोंहा संगि दाउलेबखौ हागोन नोङो हो ए आर होनदों आरोना संगि दाउलेबखौ हागोन नोङो ए आर होनबाय राभाया जोंहा सिला गाङा गैया ओमफ्राय जोंहा संगि बिमाया मा होनदों ए आर आलु रुनाय होननानै मिनिदों आलु रुनाय ओमफ्राय जोंहा यामाया मा होनदों राभा होनदों आरोना जोंहा यामाया ओमफ्राय जोंहा मदना मा होनखो ओइ आंखौबो सापर्ट खालाम प्लिज दे होनदों आया आं ब्लु होबायमोनहाय नोंनो मदननो राभाया जोंहा मा होनदों आंबा हायालै ब्र होनदों आंबा हायालै ब्र होनबाय जोंहा राभाया जोंहा संगि बिमाया राभा हाया बि ए आरा आंखौ होननानै मिनिदों जोंहा संगिया ओमफ्राय जोंहा संगिया मा होनखो राभा एसे दुरबल जाबाय नामा नोंलाय हा मिनिदों दुरबल जाबाय नामा होनो राभा ओमफ्राय जोंहा ए आरा मा होनखो दांगि फैलाय हा दांगि फैलाय बांखो लायबावगोनसो आं होनदों आरोना बांखो लायबावगोनसो ओमफ्राय जोंहा सिला गां आगैया मा होनखो गोबाव जाथारबाय माथो आब' रिप्लाया होनबाय ए गोबाव जाथारबाय होनदों आरोना ओमफ्राय ए आरो मा होनखो हा मिनिबाय राभाया जोंहा नालेंखौसो हागोनलै आंहा होनदों ए नालेंखौसो हागोन आरोना बिरजना मा होनखो संगि आगै बुंनो नाङा मा होनदों बुंनो आदसा संगिता आगै बुंनो नाङा मा होनखो बेखौ होनबाय नामा जोंहा बेखौ जाया बुजिमोनासैहाय। ओमफ्राय बुंनो नाङा जेनेबा हमस्लाबनो हायासैहाय राभाया मा होनखो आंजों गांजेमा होनना मिनिदों ओमफ्राय जोंहा संगिताया मा होनदों ए आर होननानै नाना खालामनानै मिनिहरबाय मदना जोंहा मा होनखो आंनिखौ साबसक्राइब खालामना ला साबसक्राइब खालामना ला रायजोफोर प्लिज अन्नानै प्लिज दे होनदों। जोंहा मदना मा होनो गावनिखौ साबसक्राइब खालामना लानो थिनदों। नोंबो बे हरनांगोन आगै मदन, बे हरनांगोन होमबासो खालामगोन ना मानसिफ्रा आगै। जा जे एन सिस्टारा होनदों ना thank you sister. ओमफ्राय सासे सिंगिरिमाया र' आङो खिहैनो हा हानो सिंगिरिमाया खिनो ओंखारबायनो। ओमफ्राय जोंहा सुदादन नामा होनदों, जोंहा बाजै ओंखाम जाबाय नामा होनदों। जाथ'वाखै आगै। ओमफ्राय संगि बिमाया दा फैफिनगोन हाहा होनदों, थिखांबा फैफिननोसै बे आरो जोंहा मा होनखो दांगि उनथिं उनथिं जायबो बामबायगोनसो बामबावगोनसो आङो बाराबा हाहा होनदों। ओमफ्राय जोंहा खनिफुआ मा होनखो अके। ओमफ्राय जोंहा बिमल वारिया हेलौ आब' बाजै फैलायबाय होनो। अ दे गोजोननाय थाबाय आगै बिमल। संगि बिमाया ए आर होननानै, ओमफ्राय जोंहा राभाया ए आर खार ए आर खार खारखादो गियाबा होनो आरोना, गियोबा होनबाय, खारखादो गियोबा होनबाय नै जोंहा माबाया राभाया। ओमफ्राय जोंहा ए आरा मा होनखो दांगि होनदों आरोना। जोंहा बिमला मा होनखो ओंखाम जाबायमोन नामा आब' होनदों आरोना। जाथ'वाखै आगै ओंखामखौ बिमल। ओमफ्राय जोंहा सनजिब नुजाफैनो हादों, हेलौ बाजै माबोरै खबरालाय होनना। खबरा मोजां आगै सनजिब आंनिया, नोंनिया माबोरै? ओमफ्राय जोंहा ए आरा मा होनखो राभा आदा गियालै आङो होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो नालेब हाजेव होनबाय नै। ओमफ्राय जोंहा मन्दिसा मा होनखो जोंहा बेसे लाइट फैयोरा ए ओंहाय फैनांगौ मा खालामबावनो आरोना। मा होनो मन्दिस ब्र' आगै सना मा खालामनो फैनांलायबाय आरोना। नोङो मेंनाय मोनदों नामा आगै मन्दिस लाइट फैनायखौ सना? मालाय लाइट फैनायखौ मेंखालाबायबाय खोमाहाय जोंहा माबाया फंबायानो मन्दिसा। आंबा मेङो। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनदों आंबा गोलै आंबा गैलै गैलै आंबा गैलै ए आर संगि गांजेमाखौ होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा सिलागाङा मा होनखो गुमैखौ भिडिअ हगारदों नामा आब' होनदों। आदसा सिलागां आगै भिडिअआव दङ ओं फार्स्टनि आगोलनि भिडिअआवसो नायनांगोन आगै नोङो नायनोबा। ओमफ्राय जोंहा समिकाया मा होनो हाय होनदों आरोना। समिकाया बाबा सावना फिसा हो भलिउम खम खालाम। ओमफ्राय जोंहा बिया मा होनदों बिब'आ हेलौ आब' होनदों आरोना। हेलौ आगै एम। ओमफ्राय जोंहा राभाया बुंदों संगि होननानै मिनिहरबायहाय। ओमफ्राय जोंहा एमा मा होनखो ब्लु होनदों आरोना। बाबा सेस हाबफैजोब्बाय मिथिबाय हाबफैजोब्बाय। ब्लु होबाय एमा अन होनदों, प्रमदा जोंहा अन होनबाय, एमा जोंहा दान आब' दे होनदों। अ दे दे आगै thank you. राभाया जोंहा मा बर' लोगो जानोबा आं मा होनखो एन्जरजों होनदों आरोना। बि बर' लोगो जानोबा आंजों एन्जरसो लिरबाय नामा एन्जरजों होनदों आरोना। एन्जरजों जि बर' लोगो जानोबा नै एन्जरजों नैबे राभाजों। ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया आब' हाय होनदों, हाय आगै। इलिजा आगैया लाइक जाबाय thank you. ओमफ्राय जोंहा सिद्धादना मा होनखो सरि सिद्धादना जोंहा मा होनखो माथो बाजैया आंनि कमेन्टखौ फरायाखै हा हरलालै होनदों। होद फरायदोंब्रा आङो फरायनो मोनदोंथ' नों फरायदों आङो। ओमफ्राय जोंहा बे आगै मा होनो दानाखै सना फरायदोंथ' आङो। ओमफ्राय जोंहा बिरजना मा एम बर' होनदों नै बिरजना। बड'लेण्डआ मा होनखो मदन मदन मा होनखो मदन कमेन्टबो हरबाय दे बेक रिटार्न होनदों। मदन नोंनो नैबे बड'लेण्ड एन्सारा कमेन्टबो हरबायनो रिटार्न बिदों। मदन रिटार्न हरफिनदों बड'लेण्ड एन्सारनो दे मदन। नोंखौ माने बेयो कमेन्ट हरबायनो ना साब खालामनानै कमेन्ट हरबायनो। ओमफ्राय इलिजा आगैया मा होनखो आं ओंखाम जानि र' होनदों दे जादो दे इलिजा आगै। ओमफ्राय hi I am from India you are from होनदों आरोना। आदसा मेरा भी इंडिया फ्रॉम इंडिया है, आपका भी इंडिया है। ओके आपका जो लिखा हुआ है नाम इसको तो मैं मतलब नहीं पहचाना। मैं भी इंडिया का हूँ, फ्रॉम बोला मैं आसाम से, इंडिया आसाम से हूँ मैं। राभाया मा होनखो मैला मैलाला दाबो मैलाला दाबो खिखाङा गांजेमा होनदों आरोना जोंहा राभाया। एम्बुरा दा मा होनगोन राभा अके आं अभी अच्छा राभा ओके अभी करती हूँ मैं आपको बोला। अच्छा माबासो नामा राभा ओके अभी करती हूँ मैं आपको बोला एम्बरो ने। एम्बरो जा ब्लू डीजे बोला ओके रुको अच्छा दिया हुआ है दे दिया है मैंने एम्बरो। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनगोन साबबो खालामखाबायनो मदन साबबो खालाम एसे साबबो खालामखाबायनो नोंखौ बड'लेण्डआ माबा सरि बड'लेण्ड एन्सारा साब खालामबायनो मदन नोंखौ। ओमफ्राय कमेन्टबो हरदोंनो राहुला जोंहा मा मनखा नाम्बार राभाया मा होनखो ए आर दिना खारबायलै होनदों आरोना। एम बर'आ जोंहा मा होनखो बिरजन हेलौ साबदान होनदों आरोना। अच्छा बिरजन को सब किया है सावधान बोला बिरजन हेलो सावधान बोला है एम बोरो मोसाहारी ने मोसाहां ओके मोसाहां बड'लेण्डआ हा हामिनिबाय जा सोमदोना हाय होनदोंना हाय सोमदोन सोमदोना जाखांबाय नामा मादै होनदों। जाथ'वाखै आं मा होनो आफा सना एमा जा अनबाय सनजया हा हामिनिबाय आरोना। एमा जा अन बोला ना एम बर'ने अन हे thank you. जा राभाया मा होनगोन गारना थांनोनो हाया आङो बे आगै नालेब हाजोखौ होनदों। अ मानोथो गारना थांनांगौ अननांगौब्रा। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो रलै मेम बड'लेण्ड रलै मेम जाग्रोनानै रलै माम जाग्रोनानै लाग्रोनां दे बिमा होनदों। अ दे जाना लाग्रोदो होमबालाय बड'लेण्ड। ओमफ्राय जोंहा एस बि आ नुजाफैनो हादों बाजै सना होनदों आरोना। अ एस बि सना बुंदे जा। ओमफ्राय जोंहा एम बर'आ अन हे thank you M बर'। ओमफ्राय जोंहा सुमना मा होनखो what language अच्छा लैंग्वेज बर' है बर' लैंग्वेज अभी मैं बात कर रही हूँ ये सुमन हेलो गाइस लोग आ जाओ मेरी लिस्ट में कौन कौन है। अभी मैं यहाँ पे एलबी में है। माथो ससमा गानबा नुवासो मानसिया ससमा गाननो हरलाबायो। चश्मा पहनने से मैं देखती नहीं हो रहे गाइस लोग। नहीं दिया, बस ये दिया है। क्या? ये नहीं दिया है। खुद का थोड़ी देगा, खुद का नहीं देगा ना। अच्छा मुझे ना तेरे बिना राजी। Hello hello hello. तुझा हेलो फ्रेंड्स, सब लोग कैसा है? कौन कौन है गाइस लोग? प्लीज मेरी स्क्रीन में आ जाओ, ज्वाइन हो जाओ गाइस लोग। खाफालाव दंब्ला मोनलायगोन सानसे, आं नोंखौनो नेनानै थागोन, आं नोंखौनो नेनानै थागोन। अच्छा, मेरा कमेंट्स को नहीं हो रहा था इधर, भगवान कहाँ पर के आयु कमेंट ए मामा मेरा कमेंट हाँ नहीं, क्या बोला? मेरा कमेंट नहीं कर रहा है दीदी, आपको कमेंट कर रहा है दीदी, आपको मेरा कमेंट नहीं कर रही है दीदी आपको। अच्छा मैंने एम बोरा मेरा मतलब यहाँ पे कमेंट्स हो नहीं हो रहा था, मुझे लगा कमेंट ही नहीं है, कमेंट मतलब स्टॉप हुआ था रे, अभी देखा कमेंट कमेंट है। एम बोरा क्या होता है? मेरा कमेंट नहीं कर रहा है दीदी आपको बोला। एम बोरो आप मेरे साथ ज्वाइन है कि नहीं है? ओमफ्राय जाराबाया मांगौ र' एसे फरायना फैनो नालाय, र' एसे बेरायना फैनो नालाय होनबाय। अ दे दे बेरायना फैदो दे दसे, जा माबा राबा। ओमफ्राय राहुला जा मांगौ बाजै हो निसा निशाना बोला रे बाजै निशाना केस दिया बस मांगो न्यू प्लीज जयन मी होनदा ना, न्यू प्लीज जयन मी बोला एसबी ने लाइदान बोला बिरजना मांगो एम बर' दे साब खालाम होनदों, साब खालामगोन होनदों। एम बर' आपको मतलब बिरजन अच्छा कमेंट नहीं गया बोला था ना एम बर' ने, मेरा कमेंट नहीं कर रहा है दीदी आपको आपको बिरजना मांगो एम बर' दे सब खालामगोन होनदों ना। एम बर' बिरजन ने बोला सब करेगा, सब खालामगोन ना। सनजया मा होनदों? सनजिबा मोजां बाजै आंनाबो खबरा होनदों। अ दे मोजां जानांगौ आरो ना सनजिब। ओमफ्राय जा जे एना मा होनदों? एस बि बड' ब्लग लोगो जादो दे होनदों। एस बि मा होनो जे एन ब्लगजों लोगो जानोनो। ओमफ्राय जा बिरजना मा होनगोन? एम्बु नागिरदां जाबाय दे, एम्बु नागिरां जाबाय दे आब' आं होनदों। नागिरां एम्बु नागिरा नामा होनबाय बिरजन? एम्बु नागिरा जाबाय दे आं, एम्बु नागिरना जाबाय नामा बिरजन? ओमफ्राय जोंहा जेया मा होनदों? जे एन सिस्टारा सनजिब ब्लग फंबाय लोगो जादो दे होनदों। सनजिब लोगो जानोनो नैबे जे एन जे ना लोगो जानोनो सनजिब। जा राहुला ससमाबो हरबाय गाबबाय मा मा हरखो राहुल ने। जे एना मा होनखो? बयबो गावजों गाव सापर्ट खालामलायदो दे होनदों। औ सापर्ट खालामलायदो दे सनाफोर गावजों गाव। जे एना लोगो लादों जोंहा एस बि आ थस सुना नायबाय नामा? जे एना जोंहा अनदों thank U. S B आ जोंहा मा होनखो? खोनायासै होनदों आरो ना। हो खोनायासै एस बि। ओमफ्राय जोंहा जे एना मा होनखो? औ नाइस सिस्टार होनदों आरो ना। ओमफ्राय जोंहा जे सरि एस बि आ अनबाय, एस बि आ जोंहा ब्लु बाजै होनदों आरो ना। फोरोंबायसो कमेन्टआव थाबथानानै। ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो? बा एटलिस्ट साउथनि इन्डिया होनदों आरो ना। ओमफ्राय राबाया मा होनखो? कमेन्टखौ गैया साननानै नांथानानै दंमोन आंनियाबो फोरोंबाय फैगोन गानबा मा होनखो? गानबावलाय राबाया मा होनखो? जा बरिया गान होनदों र' कमेन्टआ दङना। ओमफ्राय जोंहा एस बिआ मा होनखो? आंनो ब्लु हरबासो होनदों, गाबबाय हरबायमोन आङो सना राबा। ओमफ्राय जोंहा सनजिबा मा होनखो? जे एन ब्लग ब्लु ब्लग। र' आब' जे एन ब्ल जे एन भिलेज आब' लोगो जागोन दे होनदों लोगो जागोननो जे एन सिस्टार सन्जिबा ओमफ्राय जोंहा राभाया मा होनदों माबा राभाया मा होनदों खनसे गानना दिन्थिखाय दसेल' नुबाय आङो र' र' देखायगोन आङो जा ब्रकेना मा होनदों आदसा पाबलिजि नमस्ते लंदन नमस्ते ब्रोकन देवर जी अच्छा आया है ना मुझको अच्छा लग रहा है रे broken Devar ji thank you very much broken आने के लिए। ब्रोकन जल्दी जल्दी कमेंट करो भाभी जी मेरा टाइम शॉर्ट है बोला अच्छा टाइम शॉर्ट है ओके। बजा राभाया र' फैगोन होनदों फैफिनगोन होनदों औ फैफिन दे आं गानना देखायगासिनो राभा दे दसे बेरायना फै दे सना। ओमफ्राय जोंहा जि एना मा होनखो thank you फंबाय सन्जिब चेनेलाव कमेन्ट हरना दोन आङो दसे उनाव बेक खालामगोन होनदों। सन्जिब आगै मा होनो जे एन ब्लग जे एन भिलेजनाव कमेन्ट हरना दोननांगौनो ओमफ्राय दसे उनाव बे हरगोन नो आगै। ब्रकेना लाइक डान भाभी जी thank you Broken जी। ब्रकेना मा होनखो आज क्या सब्जी बनाया है आप भाभी बोला अच्छा आज का सब्जी हमारा दाली है हमारा इलायची भाजा है ब्रोकेन देवर जी आपका क्या सब्जी है ब्रोकेन जी। जा राम किशन आया है जी जी डार्लिंग गुड नाइट है ना हाँ राम किशन कैसे हो गुड नाइट जी खबर कैसा है आपका राम किशन। ओमफ्राय जोंहा सन्जिबा मा होनखो जे एन ब्लग जे एन भिलेज ब्लग आब' आंजोंबो लोगो जादो होनदों। औ आगै नोंखौ मा होनो साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोननो थिनदों गावनि भिडिअ'आव जे एन आगै ओमफ्राय गावो बे हरफिनगोन नो आगै। ओमफ्राय ब्रकेना आदसा भाभी जी ऐसे देख रहा है हाँ जी ब्रकेन देवर जी। ओमफ्राय जोंहा बाबेनिया मा होनखो बाबेनि I love you बोला सेम टु इउ बाबेनि। ओमफ्राय जोंहा जे एना मा होनखो हो ओमफ्राय जोंहा जे एना आंबो ब्लु हरदो दे सना होनदों। ओरै हरबाय दे जे एन। ओमफ्राय जोंहा बाबेनि ना क्या बोला माबा प्लीज एक्सेप्ट my love हाँ एक्सेप्ट किया है I love you to बोल दिया है बाबेनी। ओमफ्राय बाबेनी क्या बोला I kiss अच्छा किस टू you. ओमफ्राय जोंहा मा होनखो राम किसाना गाना गाया जी गाना खाना खाया जी बोला नहीं खाया है राम किसान अभी मतलब बना रही है अभी राम किसान। आपका ख्याल रखना जी बोला हाँ thank you मतलब ऐसे बोलने के लिए राम किसान। मतलब आपका खबर कैसा है राम किसान जी। ओमफ्राय जोंहा बाबेनी ने क्या बोला ख्याल रखूंगी मैं मतलब खुद को। ओमफ्राय जोंहा बाबेनिया मा होनखो प्लीज शेयर नंबर अच्छा नंबर शेयर कैसे करना है रे बाबेनी बाबेनी। ओमफ्राय जोंहा सिला गाना मा होनखो खमायलांजोब्बाय माथो आब' होनबाय माया मानसिफ्रा नामा बांद्रायबा फरायख'नो हायालै मा होनो आगै सिला गान आगै बांद्राय। ओमफ्राय मदना जोंहा मा होनबाय आंनिखौ साबसक्राइब खालामना लादे अन्नानै आंखौबो सापर्ट खालाम प्लिज रायजोफोर होनदों। मदनखौबो साबसक्राइब खालामनांगौनो सनाफोर सोर सोर लोगो गैया मदन मुसाहारिजोंबो लोगो जादो दे सनाफोर जयेन जादो बे हरफिनगोन बेबो मदनाबो बे हरगोन। ओमफ्राय जे एना मा होनखो दोनथ'नोसै सिस्टार बाय बाय दे अ दे सिस्टार बाय बाय दे बाय बाय जे एन सिस्टार। राम किसाना आपका दीदी। सॉरी, आपका दिल बहुत अच्छा साफ है बोला। हाँ, thank you मुझे बोलने के लिए राम किसान। आपका मतलब खाना हो गया राम किसान? ओमफ्राय जोंहा आर एना दाना, ओमफ्राय जोंहा आर एना गैया, ब्लु कालार बुंदों। आदसा, ब्लु कालार चाहिए। अके, आंखौ थाम्फैया नै मा इदि थाम्फै अरबाय थानाय जादों, सोरबा अरफैगोन नामा थाम्फै? जोंहा राम किसाना मा होनखो? जी हो गया जी बोला। अच्छा, हो गया, ठीक है। एसे एसे सानै सानै फरायो, सानै सानै थायो मालाय। सिलागां आगैया केमेरा हरबाय नामा? ओमफ्राय जोंहा मदना मा होनखो? दुखुथियाखौ साबस्क्राइब खालामनो बायो नामा रायजोफोरा? ए बाया आगै, खालामो, खालामगोन बिसोरबो। नोंबो नोङो आगै नै खालामखा मदन आगै, नोङो साब खालामहैदो नै सोरखौबा नै बिसोरखौ आर एन मोनखौ आगै, ओमफ्राय कमेन्ट हरनानै बिसोरबो बे हरफिनगोन। मा होनो मदन आगै, लोगो गैयाबा नैबे आर फंबायजों, आर एन फंबायजों लोगो जा, ओमफ्राय नोङो बे हरफिनगोन आगै। बियो भिडिअ नायनानै कमेन्ट हरनानै दोनहर आगै, ओमफ्राय बे हरगोन मदन आगै। ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो? गारगासेनो दंसै मानसिफ्रा, खारगासिनो दंसै मानसिफ्रा। ओइ नै एसे खारबोदोंलाय, खारबाय, खारलांदोंमोन, खारबोफिनबाय नामा? आरैना मा होनखो? मा ओंख्रि जाखांखो होनदों आरोना। ओंखाम जाथ'वाखै आगै आर एन। ओमफ्रायो जुवाकसु ना, हाय मेम देरना हाय। ओमफ्राय जोंहा सिलागां आगैया मा होनखो? आंनि बिब' गोदै होनो। दे फंबाय गोदै सिलागां आगै। ओमफ्राय जोंहा मा होनदों आर एना? मदन हेलौ होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा रामकिसाना आपको सॉन्ग आता है जी? सॉन्ग तो नहीं आता है, तो ऐसे ही थोड़ा थोड़ा मतलब गा लेती हूँ थोड़ा थोड़ा। ओमफ्राय जोंहा सिलागाङा मा होनदों? बिब' गोदै जाखाबाय दा आब' होनदों। ए बिब' गोदैसो, दे दे फंबाय, नोंनो बिब' गोदैसो नांगौबा। ओमफ्राय जोंहा बड' मदना मा होनदों? जागोन दे होनदों। औ आरेन आगै लोगो जानोनो मदना। दुखुथिया आं थांनोसै होनदों। दुखुथिया बे मदना लोगो जानोमोन नो आगै, बे हरनानै हो आरेन आगैसोना। ओमफ्राय जोंहा मा होनखो रिमला? हाय बाजै सिस्टार लाइभआव होनदों आरोना। अ हाय फैलायबाय, सरि, हाय फैलायबाय सिस्टार लाइभआव होनदों रिमला। औ दे, गोजोननाय थाबाय दे रिमल। बाबा सावनाहाय बेसे बुंनांगौ, मानो सावन होलाबाय थाखो? ओमफ्राय जोंहा रामकिसना मा होनखो? गाना आता है बोला। गाना नहीं आता है रे रामकिशन, ऐसे ही बोलते हैं रामकिशन जी। ओमफ्राय जोंहा मदना मा होनगोन? नोंलाय खालामा नामा होनदों। आंखौ होनदों आरोना। आं खालामगोन आगै, कमेन्ट हरनानै दोन मदन। दा आं लाइभ दोनबासो खालामहरनांगोन आगै मदन, लाइभ दोनबा खालामना हरगोन आं, खालामना हरगोन दे। आङो गंसे मबाइलजोंल' खालामना हरगोन आं। ओमफ्राय दा फिसाला लादोंना, दा खालामना हरगोन आं मदन आगै। ओमफ्राय जा आरएनआ मा होनखो मेरी तरफ से, मेरी तरफ, अच्छा मदन मिस्त्री, मेरी तरफ से तुम सब बोला, हम सब, मेरी तरफ से तुम सब बोला। अच्छा सब दे दिया क्या आरएन? सब दे दिया, सब डिस्टर्ब कर रहा है, सब दे दिया किया। हाँ मदन, सॉरी आरएन भाई। ओमफ्राय जा सिलागां आगे मा होनखो मदन मुसाहारि नामा होनदों, मदन मुसाहारि। औ मदन मुसाहारिखौ साब खालामना हरहाय आगै सिलागां। मदन मुसाहारिखौ ब्लु गोनांखौ सिलागां आगै। ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनखो आंखौबो खालामदो बाजै साबसक्राइब, गासिबो बाजैनि साबसक्राइबारफोरखौ लोगोफोरखौ होनदों। नैबे बिकासजोंबो लोगो जानोनो लोगो जालायदो नै बिकास। ओमफ्राय मा होनो बैयाव बड'लेण्ड मदन मुसाहारि दङ, लोगो जालाय नोंसोरो आगैमोन। बिकास बसुमतारि ओमफ्राय मा दंमोनलायो मदन मुसाहारि लोगो जालायदो। ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनखो सोर सोर दं लोगोफोर? नैबे बिकासजोंबो लोगो जादों नै बिकास बसुमतारिजों ओमफ्राय मदन मुसाहारिजों। मोजां बिकासआ मा होनखो बाजै मा खबर होनना, खबरा मोजां आंनिया बिकास, नोंनियालाय माबोरै? ओमफ्राय ओमफ्राय जोंहा फिसा होगोनबाबो खोमालाया। ओमफ्राय जोंहा आरएनआ मा होनखो बिकास बेग हरफिनगोन ना होनदों। बिकास बेग हरफिनगोन नामा होनो आरएनआ बानायनो नागिरदोंमोन बिकास बसुमतारि। नैबे आरएन मिस्ट्रिया बानायनो नागिरदों, ओमफ्राय बेग हरफिनगोन ना हरफिना सोंदों, खिथाहरदो आगै। ओमफ्राय जोंहा एक्स मियाया मा होनदों मा खबर आबो आबौ आब' आबै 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 होनबाय नामा? मा खबर आबै होनदों ना माखो? मोजां खबरा आंनिया एक्सनिया। ओमफ्राय जोंहाबो नोंनिया माबोरै खिथादो दे। ओमफ्राय बिरजना मा होनदों आब' आङो ओंखारथ'नोसै दे, नोंहाथ' दाबो टाइम जाथ'खायाखै। औ दे बिरजन फंबाय जेबो नङा ओंखारथ'दो दे ओंखारनोसैबा। दा बिकासआ मा होनदों बुजियाखै आरएन होनदों। आरएनआ नोंखौ साब खालामनो नागिरदों बिकास बसुमतारि, ओमफ्राय नोंबो बेक साब हरगोन ना हरा सोंदों आरो ना, नोङो बेक साब खालामफिनगोन ना फिना सोंदों बिकास बसुमतारि फंबाय। आरएनआ साब खालामनो नागिरदों नोंखौ, ओमफ्राय नोंखौ नों बेक खालामगोन ना खालामा सोंदों आरो ना। ओमफ्राय जोंहा आरएन मा होनदों बेखौ आदसा थु साब होनो होनदों। ए thank you दे आगै। मा होनो आरएन थु साब माने मोननै साब। थु साब खालामगोन आरोना। ओमफ्राय जोंहा समाय बसुमतारिया हाय होनो आरोना, हाय समाय बड'लेण्डआ मा होनखो जोंहा आनिसे बिजिमोन बिमा, आं एसे बिजिमोन बिमा होनबाय जोंहा बड'लेण्डआ। जेबो नङा दे बिफा बिजिमोनबा। बिकासआ होनदों बिकास बसुमतारिया हरफिनगोन आरोना। आरएनआ नोंखौ साब खालामनो नागिरदों। ओमफ्राय जोंहा आर बर' नुजाफैदों हाय नों हाय। ओमफ्राय जोंहा एक्सनिया मा होनखो आं बारा रोङा आब' होनदों आरोना। औ जेबो नङा आगै, आंनि गार्लफ्रेन्डजों बा आदसा बर' आं बर' मिथिया होनदों ना। औ नंगौ नामा? दे जेबो नङा दे फंबाय। एक्सनिया आयु माथो लेट जादोंहाय लेट जादों गैथारिया। ओमफ्राय जोंहा मा होनदों र' दे सनाफोर माबासो माबा सर्ट होनि एसे थाव सोनि र' माबाया मबाइला थाव गैला एसे थाव सोना लानोसै। आं बारा रोङा जा एक्सनि आइया जा आर एना बहानि आब' होनो ना आं आसामनि आगै आर बर' आगै जा मदना मा होनखो हाइ फ्रेन्ड बाजै गावदां होनबाय जा मदना। ओमफ्राय हाइ फ्रेन्ड बिकासा जा मा होनखो आंनाबो मोजांथ' दासान्दै बाजै होनदों आरोना मोजांथ' दासान्दै। ओमफ्राय जोंहा आर एना मा होनदों आंखौ होनदोंना मोजां जानांगौ दे आगै मा होनो बिकास। ओमफ्राय जोंहा आर एना मा होनदों मुन उइट दसे दे होनदों मदन होनदोंना मदन उइट दसे दे होनदों दसेनो दसे नेथ'नो थिनदों मदन मदन मुसाहारि। ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो सरी हाँ सॉरी भाभी जी मेरा कॉल आया था बोला अच्छा कोई बात नहीं है ब्रोकेन कॉल आया है तो बात करो थोड़ा सा मतलब बात करो। विकासा मा होनखो जोंहा हरगोन हरगोन आर एन हरगोननो आर एन आगै माबा बिकासाबो बिकास बसुमतारियाबो बेक हरगोननो आगै। ओमफ्राय जोंहा शिबानन्द त्रिपुराया जक्कल मैडम जक्कल मैडम। अच्छा आप त्रिपुरा से है त्रिपुरा का भाषा मतलब आप समझता नहीं है। ओके अगर आपको हिंदी तो आता होगा ना तो हिंदी लिख के दीजिए हिंदी मतलब थोड़ा आती है। ओमफ्राय जोंहा मा होनखो लुक्स बर' ना हाय होनदों आरोना हाय। ओमफ्राय जोंहा मा होनखो आं खर' सोलायबायहाय बाजार होनानै मा बांद्राय बानायो मालाबा आं खिन्थु शिबानन्द जोंहा मा होनखो शिबानन्द दा शिबानन्दा ओके कैसे अच्छा कैसे आसा कसो आसा होनदों कैसे आसा कसो आसा मतलब विकासा जोंहा मा अके होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा बिरजों फंबाया मा होनखो बारा गोबाव बारा गोबाव गोबां बारा गोबां साब खालामनो बायोलै आं रायजोफोर मोजां गाज्रि होनदों आरोना मोजां गाज्रि बारा गोबां आदसा बांद्राय आरोना साब खालामनो बायोलै आं रायजोफोर होनदों आरोना मोजां ओमफ्राय गाज्रि। बाब्रे बा बाबायाबोथ' मा जाखो मानसियानो। शिबानन्दा मा होनखो कहाँ से हो बोला अच्छा जी मैं आसाम से हूँ। शिवानंदा ओके मैं आसाम से हूँ। राजा बिरखाङा हेल' होनदोंना हेल' बिरखां। ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो भाभी जी हम आज ओमफ्राय जोंहा बिरखाङा हाय होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो भाभी जी हम आज फुल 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 कॉपी अच्छा फुल कॉपी और अच्छा फूल गोभी और मछली बना रहा है बोला अच्छा टेस्टी है थे ब्रोकेन आपका सब्जी तो आज का। बना रहे हैं आप ये। ओके रकेन देवाजी मदना मा आंखौ रावबो लोगो खालामा नामाथो होनदों। आया आगै नोंखौ आरेना खालामनो र' होनदों र' खालामनो नागिरदों आरेना। मा होनो मदन मुसाहारि खालामनो नागिरदों दा आरेना। ओमफ्राय जोंहा मा होनखो आरेना खालामबाय नामा होनदों, खालामनो होनदोंमोनथ'। ओमफ्राय जोंहा शिबानन्दाया ना मा होनखो जोंहा माइ साखा दे बोला, मैं साखा दे मैडम, खाना खाया किया मैडम बोला। अच्छा खाना नहीं खाया है और अभी मतलब अभी बना रही है खाना। अच्छा मैं साखा दे मैडम, मैं साखा दे बोलता है क्या, खाना क्या खाया मैडम को। बड'लेण्डआ जाहैसै ना माबाया ना बड'लेण्ड बिफाया। ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनखो ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनखो आया सोरनिबा बिकासआ मा होनखो जोंहा ए मबाइलाबो थाव जायो नामा नोंना बाजै होनदों ना बिकासआ। मबाइलाबो थाव जायो आंना थावा जोब्बायमोन। ओमफ्राय सोगासिनो दासो बड'लेण्डआ जा अनदों जा बड'लेण्डआ आयो थांसै आरो फ्लाइट गाखोनानै दे दे मा होनो बड'लेण्ड बा। ओमफ्राय जा शिबानन्दाया मा होनखो जा निनि तुमोसा आपका नाम क्या है, तुमोसा बोला मेरा नाम विश्व कवि है। ओमफ्राय जोंहा मा होनदों बड'लेण्डआ गारिबो बे गारि गाखोनोसै फ्लाइट गाखोनोसै थांसै आरो। ब्रकेना मा होनखो सरि भाभी जी मेरा कल आया था घर से बोला। कोई बात नहीं है ब्रकेन जी। ओमफ्राय जोंहा बड'आ मा बड' एम बन्धु नोङो मा जायगानि। आदसा आं मा होनो साफागुरि बड' एम। ओमफ्राय जोंहा आसाम, आं आसामनि साफागुरि। ओमफ्राय जोंहा शिबानन्दाया क्या बोला है निनी टाइटेल टीमों से आपका टाइटल क्या है बोला। अच्छा मेरा टाइटल मतलब विश्व कवि है टाइटल, मतलब सॉरी सॉरी बसुमतारी है, विश्व कवि बसुमतारी टाइटल बसुमतारी है मेरा। ब्रकेना मा होनखो हाँ भाभी जी आपका सबका खाना आज किया है बोला। हमारा तो दाल है और LIC है ब्रकेन जी। बड'लेण्डआ मा होनखो र' दै बाय बाय दे बाय बाय थाथ' दे बिमा होनो। अ दे दे बड'लेण्ड गोजोन फंबाया जोंहा गुड नाइट आब' सना बाय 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 होनदों। आजकल लागि सुआ सफाय कल लागे आदा आदायस' दिनो बाद बेबा मानि लिरखो गुड नाइट होननाय जादों खोमा बेबो ना, लेखा लाखानांगौहाय लिरै लिरै लानांगौ, लेखा कलम लानांगौ नामा। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो बिकास जेरै बिकासना भिडिअ'आनो मोनथामल' माथो होनदों। ए बिकासना भिडिअ'आ मोनथामल' आरो नोङो बिकासखौ खालामनो नागिरदोंमोन नामा? बै बड'लेण्डखौ माबाखौ खालामनांगौमोनलै मदनखौ, बड'लेण्ड बिफा खालामनोबा। ओमफ्राय जोंहा राजआ मा होनदों साब होनदों आरो ना, राजआ जोंहा साब होनदों आरो ना। ब्रकेना जोंहा हेलौ शिबानन्द तुम्हारा नाम क्या इतना लोग है रे हा हा बोला। मतलब तुम्हारा नाम क्यों इतना लॉन्ग है रे हा हा बोला। ओमफ्राय जोंहा थांखिसर ब्रह्म बाजै सना होनदों आरोना। हाय बिबोनां सना। ओमफ्राय जोंहा फोरि नुजाफैनो हादों लाइक डान होनदों, thank you फोरि। ब्रकेना जोंहा ओए my good भाभी जी, आज आपका निरामिष है ना। बोला आज मतलब निरामिष, निरामिष ही हो गया रे हमारा ब्रोकन देवर जी, बेदर नहीं है। चारा सामांग you are from ना, अच्छा फ्रॉम मतलब आसाम है राज। ओमफ्राय फोरिया जा मा होनखो, मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड होनदों। ओंख्रिया दालिसो फ्रेन्ड, ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै, ओमफ्राय एलाइसि भाजा आरोना। शिवानंद त्रिपुरा क्या बोला, त्रिपुरा ओके। निनी फैमिली ओ कयजना कयजना तुमसा आपका फैमिली में कितना लोग रहते हैं बोला। अच्छा मेरे फैमिली में मतलब मेरा बेटा है और मेरा हस्बैंड, हस्बैंड मेरा मतलब ड्यूटी में। ब्रकेन मा होनखो, हेलौ भाबि परि बोला, ब्रकेन देवर जी ने परि। ओमफ्राय जा अर्जुना मा होनखो, लाभ इउ होनदों ना अर्जुना, लाभ इउ टु अर्जुन जी। ओमफ्राय जा फोरिया मा होनखो, थाथ' फ्रेन्ड सना फिसाजोआ लोमजादों दे आंना लाइकल' दे होनदों। ओ दे दे फोरि लोमजादोंबा। ब्रकेना मा होनदोंमोनलाय, फोरि हेलौ फोरि होनदोंमोन, हेलौ भाबि फोरि होनदोंमोन आरो। ओमफ्राय जा शिबानन्दाया मा होनखो, नों खायजाखा दे आपका शादी हुआ क्या बोला। इसको तो मुझे कलम और मतलब पेन लेके लिख लिख के लेना था रे, सीखना था मुझे भी त्रिपुरा भाषा। इतना अच्छे से लिख के दिया है, थोड़ा मैं भी सीख लेता कलम लेके, कलम और मतलब कलम और खाता लेके कॉपी लेके मैं भी लिख लेता। आपका शादी हो गई हुआ क्या बोला, हाँ हो गया मेरा शादी, बेटा भी है एक मेरा बेटा है। बड'लेण्डआ जामादो मदना माथो बो हरफिनासो, मदना माथोबो हरफिनासो फिनासो मा होनो। नों मदनखौ साब खालामबायमोन नामा बिफा बड'लेण्ड? बे हरफिनाखै आरो ना मा जाखो? ओमफ्राय जोंहा बे बलाया मा होनखो, ओंखाम जाबाय नामा आब' होनदों आरोना। ओंखाम जाथ'वाखै बिबला आगै। ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो, ओइ बाजै तुमा मय होनदों आरोना, बाजै तुमा मय संखा सा नों होनदों, संखा सा लोंबायहाय माबायाबो ब्रकेन मा होनखोहाय, मा होनो ब्रकेन क्या बोला, ब्रकेन आपको आता है त्रिपुरा भाषा? ब्रोकन को आता है ना, ब्रोकन यार को, ब्रोकन देवर जी को आता है। ब्रोकन अम्मा बाजे हा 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 बोल, मैं समझ नहीं रहा इसलिए हंस रहा है ब्रोकन। और जा कार्तिक हाय ना, हाय कार्तिक, कार्तिका ब्यूटीफुल ना, thank you Kartik ji. Shivananda Tripura एमन निनी साला के तुमो खाइमो हाम राव राव खायसा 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 आपका पति का काम कर रहा है आपकी कपी वाला, आपका पति क्या काम? अच्छा मेरा पति मतलब ड्यूटी में है, फौजी है मेरा पति, वो तो खेम में रहता है, खेम। ओमफ्राय जा बसन्त मान जा हाय बाजै मा खबर फ्रम कर्नाटक होनदोंना। आदसा मा होनो खबरा मोजां आंनिया आगै, नोंनिया मा कर्नाटक आरोना। ओमफ्राय जा ब्रकेना हा हा बाजै मरा बाजै मरा नों आं बाय खबर साद' द' बाजै। बाजू तो समझ में आता है, कुकुम्बर लिखने से भी, मतलब त्रिपुरा लिखने से भी समझ में आता है बाजे को तो। नों हैप्पी बड़ो जैसा हो रहा है ना। नों माने नों आं बाय। ओमफ्राय लाबाय नामा ब्रकेन नालाय बायलियाखै आरो ब्रकेन ब्रकेन भाइ देवलि। ओमफ्राय जोंहा बेवला बेबलाया जोंहा मा होनदों, नोंसानि बाबुमोना बहा बाबुमोना बहा थांदों बाजै होनदों। बाबुआ दङ दा डिस्टार्ब खालामबाय दासो एसे सिरिबाव। शिवानंदा मान नरक नि आना बो बाजै आपका पासा सिखाओ मेरे को भाभी ऐसे मेरे को भी भाभी बोला ना। अच्छा बोलो भाषा सीखना है आपको भी। ओमफ्राय जोंहा सौरभा मा होनखो हाय होनदों हाय सौरभ। जाबाय उनजानो जाबाय। ब्रोकेन हाँ भाभी जी क्या बात है। हाँ देवर जी समझ में नहीं आ रहा ब्रोकेन। शिवा शिवानंदा मान के जा हर कहाँ हाँ बाजै ना क्या बाजी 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 गुड नाइट बा। अच्छा ऐसा बोला था भाभी हाँ। अच्छा गुड नाइट ji, good night, thank you. मुझे मतलब सब मेरे एड्रेस में आके सपोर्ट करने के लिए Shivananda Tripura, thank you very much मुझे सपोर्ट करने के लिए। ओमफ्राय जोंहा बिरजोना मा होनदों अ बुजिथाराखै ने होमबा आब' दिनै गासैनिसिम हरनि गोजोनथों गोजोनथों नोंदोंमोन। ओ भाभी जी हम दूसरा आईडी से आ रहा है ठीक है बोला। ओके ब्रोकेन ओके जी। इसको ऑन जला, इसको ऑन करके आती हूँ देखो। Iya. Oke, ओमफ्राय जोंहा इंटि फेमिलि हाय होनदोंना हाय इंटि फेमिलि। ओमफ्राय जोंहा सिंगेल वाय हेलौ बाजै होनदोंना हेलौ आगै सिंगेल। मोनबाय नामा? ओमफ्राय मा ओंख्रि संखोलै बाजै होनदों। ओंख्रिया दालि ओमफ्राय एलाइसि भाजासो जोंनिया। ओमफ्राय खबरा माबोरै नोंना आगै सिंगार? फिसा टाइमाव माथो आंथ' माबा दं आरोना 7था 8था 9थाल'सो 7थायावसो जाबाय नालाय 7था। ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया मा होनदों? मोजांथ' र' बाजै होनदों आरोना थैथ'वाखै गोथाङैनो दं होनदों। मानो थैथ'लाबायनांगौ जाखो जारलालै आगै नोंजोंबो। मोजाङै दंथ'यो आरोना दे मोजाङै था फंबाय आगै फंबाय फंबाय होनफ्रां फंबाय फंबाय होनग्राखाय। दे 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 दे। ओमफ्राय मोनबायना मोनाखै नासो दासो संगासिनो नामा? नैबे आंनिया माबाया ओरै थाला ओमफ्राय जोंहा बिरजों फंबाया ए इन्डिया थमामाव ना मा होनखो र' इन्डिया माव बेसे जाखो आब'? आदसा सरि इन्डियायाव टाइमा बेसे जाखो आब' होनदों आरोना। जोंनाथ' 9:42 जाबाय होनदों। जोंना मा होनो 9था ए पिएम जाबाय नोंसिनिया। ओमफ्राय जोंनिया माबा 9था माबा जाबाय आरोना 13 जानानै दं 13 9:13 जानानै दं। बिरजोन फंबाय टाइमा नोंसिनिया होमबा 9:42 जाबाय आरोना। ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो बाजै आङो लाइक खालामना थांनोसै दे दसे बाजै अनामिखा फाग्लिखौ एदाव हैनि र' दे बिमा दे ए अनामिखा एलि होदों दे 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 मा होनो सिंगेल आगै खैथायाव होनाय नाय दासो होदों नामा? दे दे आगै सिंगेल दे। ओमफ्राय जोंहा क्रिटिकाया हेल' होनदों आरोना हेल' क्रिटिका सिंगेला मा होनखो लाइक डान दे बिमा होनदों। अ दे thank you बेजोंबो लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै सिंगेल। दे दे थां दे एसे एदावहै। ओमफ्राय एसे गोबाव जाबायलै बाजै होनदों आरोना। ए गोबाव जालायबाय खैथायाव होनाय बेलाय 8थायावसो होनाय नामा? मोजां नुदोंना? मोजां नुथारदों बहुद। आंनि खाथियाव दाफै नोंसोरो। ए आंखौ माथो फानहैलागासिनो। लोगो लोगो होलाबायो। आंनि दालाय माबा खालामनानै दोनलायबाय नुबायना मानो फैयोथाय आंजों। หรอ เป็นยังไง मा जा बिरजना मा होनदों जोंना फुथिया जाम्बाफोरनि टाइम 30 मिनिट आप जायो होमबा होनदों। औ, टाइमा आरोना आगोल खारो आरोना फुथिया जाम्बा जाबावो नामा? आपला गोरा। जारलाहाय। आपला गोरा बाद मम्मी। ससमा गाननानै मा मा खालामगासिनो फिसालाया? मम्मी को गुंडा। मा? के बाद वो। माबायदि नुदों? कैसे लग रहा है तुमको? ये बस, ज्यादा मत दिखाना। र, एक मिनट रुको, नहीं तो नहीं मिलेगा। जोंहा जलेसरा मा होनदों, जोंहा बहानिमोन आरोना? आं आसामनि आगै जलेसरा। वो ना। नहीं मिलेगा रे। गाजर। उनाव एसे उनाव मोनगोन र', थोड़ी देर बाद मिलेगा, थोड़ी देर बाद। लेखाखौ नुनानै लेखा सायावनो गिजोबबाय बायगोन आरा मोनथिया आङो ओमफ्राय। सॉफ्ट फूड, जो ओल्ड मैन है, उनको हमें सॉफ्ट खाना क्यों देना चाहिए और को? क्योंकि उन लोगों का टीथ भी नहीं होता, टीथ निकल जाता है और डाइजेशन कम होता है। 1 लाख का चश्मा पड़ेगा सब। किसका ये? कौन सा, कौन सा? मानसिफ्रानो गैला। कमेन्ट करो रे गाइस लोग, कौन कौन है? सोरहाबो थांबाय नामा? ओमफ्राय बाके राजा हाय होनदोंमोन आरोना। हाय र'लै, बेखौ मोनथ'वा दसे। बाके राजा हाय होनदों, हाय बाकेर। बेखौ सुइस अफ जाबाय नो। हेमेन नार्जारि, बहा दङ बिनानाव नों होनदों। आङो मा होनो सापागुरि हेमेन। ओमफ्राय आसामाव आगै मा बिनानाव होनदोंना, आसामाव आं आदा। ओमफ्राय जोंहा बिरजना मा आंखौ बे बाबुनि महरखौ नायबाथ' गुमैया बथ' एसे मेथा जागोन खोमालै आब' होनो। मेथा नङा गुमैया, बाबुआसो मानोबा बिदि। जोंनि लायाखै, बिमानिबो लायाखै, बिफानिबो लायाखै बाबुआ। बिफायाथ' मा होनो माबाबावसो गोसो। बिफानिबो लाया, बिमानिबो लायाखै बाबुआ। ओमफ्राय हेमेना जोंहा मा होनदों, अके होनदों आरोना। जोंहा मिलना मा होनखो, हाय होनदों आरोना। हाय मिलन। Very good. बाबा फिसा होना भलिउमखौ मिलियना। How are you doing today? बोला, how are you? Okay, मैं ठीक हूँ। How are you? Okay. उसने कर रही हो, बात कर रही हो। मिलियन फिसा होहाय बाबा दै। मिलन हाय होनदोंना हाय ओइ बाबा फिसा हो। नयथा जाबाय, 9:30 जानोसै ना? 9:30। 7टा 8टा। बाप रे बाबा, कम करना वॉल्यूम, साउंड कम करो अभी है। मेंबाय आङो होनै होनैनो बाबा खम खालामना है। निजोम बर' नमस्कार है क्या? हाय हाय। फरायना हरनि र'। बिरजना जोंहा मा होनखो दे आब' आंबो दे आब' आंबो ओंखारथ'नोसै बाय बाय ना ओंखारथ'नोसै होमबा बिरजन दे दे बाय बाय। औ बिरजन टाइम जाबायना नोंसिना टाइम जाबायना। ओमफ्राय हरेन्द्र मिनिनाय खोनाफैबायलै बाबा है। हाय गौरां हाफां। बाजै मा खबरब्रा होनदों गौरां। खबरा मोजां आंनिया हिरेन्द्र, मोजाङानो साब मोजां साब आरोना। नोंनिया आरो माबोरै? लाभलि हाय हेलौ होनदों मा खालाम। हाय हेलौ मा हेलौ। Hi hello Mahakaleshwar बोला क्या बोला रे? वॉल्यूम कम करो ना बाबा। खोनायानो वॉल्यूम कम करो ना। ओइ ओइ खोनाबावा। सावनो खागासिनो बिराद दैखुन नुजाफैदोंमोन आरोना। लाभ इउ टु होनदों ना। जोंना दैथुना मा होनदों? लाना खारनोसै आं होनदों। नंगौ नामा? ओमफ्राय सनजिमाया अय बाजै सना दार्लिं होनदों आरोना। सनजिमा आगै। ओमफ्राय जोंहा सनजिमा मा होनखो मा ओंख्रि जाखो होनदों ना। ओंख्रिया जोंहा दालि आरोना ओमफ्राय एलाइसि भाजा। ओमफ्राय जोंहा अके। Hi Kisong, hi, nice to see you होनदों। ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनदों? दैथुन आदैया मा होनदों? ओमफ्राय जिरायबा हा हा मिनियो, गसंबा नमस्कार लायो, मा दे बाजै? आयु, आं मिथियाहाय मा। दैथुन आगै मा बेलाय, मा बेबा? ओमफ्राय जोंहा हाय माबाया मा होनखो? हाय कास, hi Kyusong, okay, hi Kyusong, you are from which country? From मतलब असम है, कंट्री मतलब इंडिया। मैं इंडिया से हूँ और फ्रॉम असम है, असम चिरां। बलेरामा जोंहा मा होनखो? बलरामा I love you बाजै होनदों आरोना। I love you, I love you too बिबोनां। ओमफ्राय जोंहा सनजिमाया मा होनखो? बाजै नोंखौसो बिउटिफुल नुसिनबाय आदसा सिख्लाफोरनिफ्राय होनबायहाय। आयो, नंगौ नामालै सनजिमा? ओमफ्राय जोंहा हेमेना मा होनदों? हास्थायनायाव नायावबो गोमानाय, हास्थायनायावबो गोमानाय दं, मिनिनायाव बिनानाव बिदिया गोसो होनाङा होनदों। बिनानाव बिदियाव गोसो होनाङा होनदों आरोना। हास्थायनायावबो गोमानाय, हास्थायनायावबो गोमानाय दं आरोना, हास्थायनायावबो गोमानाय दं। ओमफ्राय बिनानाव बिदियाव गोसो होनाङा। आं बुजि हेमेन नोंखौ बुजियासै आङो बारा। हेमेन नार्जारि बिनानाव होनबायना आदा। ओमफ्राय जोंहा हाइकि सङा अके होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो? दिनै साबसिन नुदों होनदों। ए, नंगौ नामा दैथुन? ओमफ्राय जोंहा सनजिमाया औ बाजै सना दार्लिं होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा हाइकिय सङा मा होनदों? क्या बोला? I from Nagaland, we are Nagapuri state बोला, नागापुरी। अच्छा, ओमफ्राय जोंहा दिंगा गैया, दिंगाया मा गोजा बाजै जिउ होनदों आरोना। ओमफ्राय लाइक दान बाजै ओंख्रि होनबाय। Thank you दिंगा, गोजोननाय थाबाय दै लाइक होनायनि थाखायबो। सनजिमाया जोंहा बाजै सना आंहा लाइक होबाय दे होनदों। अ दे, thank you, गोजोननाय थाबाय दे। मा होनो, सोर होदों? सनजिमा। ओमफ्राय जोंहा बलरामा मा होनखो? जोंहा बाजै दिमा दे इयर भइस होनदों। हा, दिमा दे इयर पस्ट, सरि, इयार भइस होनबायहाय। ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनगोन? आंना गारिया नेट प्रब्लेम बाजै। आयु, दाबो मोनहैयाखै ना मासै दिंगायालाय? दिंगा दाबो मोनहैयाखै। राभाया अनलाइन एबाराव हले नालेब होनदों। आदसा, अन लिंक अनलाइन एबाराव होनदों ना। अ दे, मा होनो राभा दिंगाया जोंहा अ होनना गाबदों आरोना। ओमफ्राय जोंहा हाइकिय सङा मा होनखो? You are married बोला? हाँ जी, मैं मैरिड हूँ, मैरिड हूँ मैं, मतलब I am married. Nilima. ओमफ्राय जा मा आंखौ सनजिमाया फाइकिय सं येस अलरेडि मेरिड ब्र बोला। ओमफ्राय जा बलरामा मा आंखौ रोमै रोमै नोंनि राव होनदों आरोना। आस्सा, रोमै रोमैसो खोनादों नामा? आं बारा गोसा रायलायासै आरोना। जोंनिया जा मा आंखौ गाबोनसो मोनहैगोन जिउ होनदों। ए, गाबोनसो मोनहैगोन आरोना। मा जायगा मोनलाय? बावगारलायबायसो आंहा। दिंगा आगै नोंसोर थांनाया। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनगोन, एलबियाव हाबबा लाइक होलायनांगौ हो होनदों। ए, समायो आरोना राभा। आरे मा होनो, भिडिअफ्रावबो लाइक होनांगौब्रा। आंना लाइक ओमफ्राय भिडिअ रानिं जाबाय थागोन आरोना। ओमफ्राय कमेन्ट लिरनायावनो आंना भिडिअआनो जोबहैखायो आरोना। ओमफ्राय जोंहा एलबियावबो होनांगौब्रा राभा। ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनगोन, मानो हौवाजों हिनजावजों मानो हाबा जायो बाजै होनबाय आरोना जोंहा दैथुना। आयौ, आं मोनथियाहाय, मा नोंसो मोनथिगोन। दैथुन आगै, नोंसो मिथिगोन नामा? आं मिथिया। दिंगाया मा होनखो, जिउ होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा हाइखि सङा जोंहा मा होनखो, Nice song, how many children do you have बोला। अच्छा, हमारा मतलब चिल्ड्रेन माने मतलब कितना फैमिली हमारा? मेरा बेटा है और मेरा हस्बैंड और मैं। Song, nice song माने। ओमफ्राय जोंहा मा होनखो, Nice song, nice song, nice song, thank you। ओमफ्राय राभाया जोंहा मा होनखो, सिं स सा सि हा हा होनबाय। आयो, मा होनखोहाय राभायालाय? राभाया हा हा मिनिबायहाय। ओमफ्राय जोंहा सनजिमाया मा होनखो, दैथुन जिउ सनजिमाया दैथुन जिउ जिउआ हाबा आब'आ हाबा जाबासो। अ, दैथुन जिउआ हाबा जाबासो थैजासिम सुखु दुखु फोरमायनो हायो होनदों नै जोंहा माबाया सनजिमाया दैथुन। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो, ओइ ब्र' नोंनिखौनो बांसिन नायखायो आं होनदों। आंखौ होनदों नामाब्रा राभायालाय? आंखौसो होनखो ना सोरखौबासो होनखोसै राभायालाय? ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो, सोरनिखौ बांसिन नायो होनखोलै राभाया? ओइ ब्र' नोंनिखौनो बांसिन नायखायोनो, सोरनिखौबा बांसिन नायोनो जा राभाया। ओमफ्राय नोंसो हाबा जानाय अ सरि जानाय ना बाजै नोङो मोनथिगोन रानो। आइया, हाबा जाबाबो मिथियाहाय, बावबाय गोजाम जानायखाय दैथुन आगै। ओमफ्राय जोंहा बलरामा मा होनदों, जाम्बा बियो खोथा बाजै नोंखौसो जाम्बासो बियो खोथा थायो हाबा जानायनि हिनजाव ओंखाम संना बिमा बुरैखौ जाहो नांगौनि होनदों नै जोंहा माबाया बलरामा। बुजिबाय दा? जाम्बासो बियो होनदों आरोना। खोथा थायो हाबा जानानै हिनजाव ओंखाम संना बिमा बुरैखौ जाहोनांगौनि होनदों नै जोंहा माबाया बलरामा दैथुन आगै दैथुन। ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो, नोंगौ सनजिमा हौवा ना हिनजाव जाखो नोंलाय? हिनजावबा नाम्बार हर होनदों आरोना। नाम्बारसो बिबायहाय नै, हिनजावबा नाम्बार नांगौनो माबानो दैथुननो। ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो, नोंलाय नोंखौनो सरि नोंनिखौ होनदों आरोना। ओंलै नोंनिखौ होनदों आरोना। आदसा आंनिखौ thank you दे होमबा माबा राभा गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो राजा सना बोरो होनदों आरोना। राजाया दङ ओइ नै लाबाय बेखौनो मोखांखौनो लादों मबाइलखौनो लाबाय। ओमफ्राय सनजिमाया मा होनखो थोद ब्र' आङो हौवासो होनदों आरो हौवासो सनजिमायाबो। ओमफ्राय जोंहा दिग दिंग दिग हाय होनदों आरोना दिग दिग ना। ओमफ्राय जोंहा हाय होनबाय। सावन खोनायाबाबो जायोथ' नोंनिया। आया कमेन्टआ मा जाखोब्रा। ओमफ्राय जोंहा मा होनखो डाइट नामा दिग जाखोब्रा बेलाय डाइट हाय होनदों आरोना हाय। सनजिमाया जोंहा मा होनखो नंखाय सानदोंनाब्रा नंखाय सानदोंबा फेसबुकआव नायनो हागोन जय श्री राम बे आंनि नाम फेसबुकनि होनदों आरोना। नंखाय सानदोंबा फेसबुकआव नायनो हागोननो सनजिमाखौ। ओमफ्रायो जय श्री राम बेयो गाव मा होनो आंनि नेम फेसबुकनिनो फेसबुकनि नामा जय श्री रामनो बिनिया। जोंहा थसलि नागा ना हाय होनदों आरोना हाय। ओमफ्राय थसाल नागाया गुड इभिनिं होनदों आरोना गुड इभिनिं। ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो मोसौ आं नोंजों टाइम पास है हामा आगै सना पास खालामाखै बर' बर' बकसाला मोसौ होनदों आरोना। ऐ हामा सनाफोर। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो राभाया हाजायाव ना लेब होनदों। मिनिफ्लांबाय थाखायो आङो मा होनो आंखौनो मिनिनो ओंखारनो हायो आंहा। ओमफ्राय मा होनगोन ना राभा मा होनो ओमफ्राय मा होनो जाखांबाय नामाब्रा राभा दा। ओमफ्राय जोंहा बलराम आगैया मा होनखो आङो आं सिगारेट सोबना लानि बाजै गोथावना जाखांनायनि दसे होनदों आरोना। गोथावनो आरोना जाखांनायनि ए बिदिसो होमबा दे दे। ओरैनोथ' मा होनो बेफोर बाबालै है आं बुंनानै खर' साजोब्बायलै। ओरैनोथ' बेफोरो मोजां बुस्थु नङा आगै ना। ओमफ्राय दे जाखांनायनि आरो नोंहा दे। ओमफ्राय जोंहा सनजिमा मा होनखो फिसौआ नोंनिख्रुइ साबसिन ब्र' होनदों आरोना। है हामाहाय सनाफोर। ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो मा खालामदों राजा सना नों होनदों। ओइ मा बुंबावनो बेखौलाय। ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनखो नमस्ते भाबिजि होनदों। नमस्ते राजेश। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो राभाया ओइ जाबायथ' दालि जल आलु ओमफ्राय फ्रायसो आलु फ्रायसोमोन होनदों आरोना। औ जाबायथ' दालि जल आलु फ्राय आरोना गोथावानो आरोना। ओमफ्राय जोंहा अमितआ बिके होनदोंना हाँ अमित अभी टाइम मिला फ्री हो गया क्या अभी अमित जी। ओमफ्राय जोंहा सनजिमा मा होनगोन नमस्ते राजेश राधे राधे भाई बोला सनजिमा ने राजेश आपको संजीमा ने बोला। ओमफ्राय जोंहा रामसना लाइक बोला thank you रामसन लाइक देने के लिए। दैथुना जोंहा मा होनखो सनजिमा नोंसोरो मानसि नोंसोरो मोसौखायनोथ' गांसो बहा मोनो बहा मोना। नागिरबाय थायो नोंसोरो मोसौ नांलाय नांलाय बेखौनो मालाया मा कमेन्ट हरदों बेखौ नागिरदोंना होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो, थोड़ा प्रब्लम चल रहा है बोला। अच्छा, इसलिए तो बिजी है। कोई बात नहीं अमित जी, कुछ प्रब्लम चल रहा है। अके। ओमफ्राय जोंहा सहाया मा होनखो, हाय हेल' हेलौ गावदां मा खबर होनदों आरोना। हाय हेल' हेलौ, खबरा मोजां आंनिया सहाय। अमितआ मा होनखो, मेरा ब्रदर का एक्सीडेंट हुआ है बोला। अच्छा, एक्सीडेंट हुआ है मतलब कैसे हुआ है, कब हुआ है अमित जी? कैसे, अभी अभी कहाँ होगा अमित, अभी कहाँ है मतलब। ओमफ्राय जोंहा बलिरामा मा होनखो, बाजै आदायालाय बहा होनदों आरोना। आदसा, नोंदाया डिउटियावसो केम्पआवसो थायो आगै बलराम। ओमफ्राय जोंहा सहाया लाइक डान आब' गावदां होनबाय। Thank you सहाय आगै, गोजोननाय थाबाय आगै लाइक होनायनि थाखाय सना। सियारखौ गंसेखौ सोलायनोहाय र', चेन्ज सियार चेन्ज दे। बै गुदुं जाजोब्बायहाय सियारा। सनजिमाया मा होनखो, नोंहासो जावग्रोदों सागलिखा मेलेम जिबि होनदोंना। ओमफ्राय दासो एसे माबाबाय। ओमफ्राय अमितआ मा होनखो, अट' ऑटो क्लब गया है रे। अच्छा, ऑपरेशन चल रहा है बोला। अच्छा, गया है, समझ में आया उमित। ओमफ्राय सहाया मा होनखो, मा ओंख्रि संखो आब' गावदां होनदों आरोना। ओमफ्राय ओंख्रिया दालिसो जोंनिया, ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय एलाइसि भाजा आरोना। ओमफ्राय जोंना मा होनगोन माबाया बलरामा मा होनखो, गोनजासोबदां बे दैथुना मेलेम अनिलासो जेबो बुजियाखै होनबाय आरोना अनिला। ओमफ्राय आदसा माबा बलरामसोमोन ना। जोंहा क'क्राझार बया मा होनखो, बाजै हो दहाय। आदसा दहायलाय मा, दहाय ना दहायलाय मा ओंख्रि बाजै बस सरि दालाय मा ओंख्रि होनदों नामा ने माबा क'क्राझार बय दालाय मा ओंख्रि बाजै बस होनदों। ओंख्रिया माबा दालि ओमफ्राय माबा एलाइसि भाजा जोंनिया क'क्राझार बय। ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो, ओइ ओंखाम जाबाय नामा राजा बाजै होनबाय। जाथ'वाखैनो जानोसै दासो मा होनो दिंगा। ओमफ्राय जोंहा सहाया आब' अनसुमै फैयाखै नामा आब' गावदां होनदों। ओहो अनसुमै फैयाखै खोमा, ओहो फैयाखैदां, बावलायबाय आंबो फैयाखैमोनदां सहाय। ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो, बलरामहा बिगुर साला। ओमफ्राय मोदोमनि उदैनिफ्राय मा होनखो जोनोम मोननाय साला ना मा होनखो दाय हामा सनाफोर लोखिफोर बर'जों बर' हामाहाय सनाफोर दाउ मा होनखो दस्रा फाग्लासे ना मा होनबाय हामा नै आगैमोन नै बर'जों बर' गथ' गथ'सो जाखागोन नोंसोरो राजामोन। ओमफ्राय जोंहा सहाया मा होनखो गोथाव दे आब' गावदां होनबाय। गोथाव। ओमफ्राय सहाय आं सिनायबावासैलै सहाय सोर जाखोथाय। ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनदों यार पैसा भी खत्म हो गया 7 लाख लगेगा बोला। अच्छा। कुछ ज़्यादा ही मतलब सब बहुत लगेगा ना है जादों दा जादों बुजिबाय। ओमफ्राय अमितआ मा गोजा बाइक के हा बैठ के रो रहा अच्छा, बैठ के रो रहा हो। अगर ऐसा हुआ है तो बैठ के रोना ही पड़ेगा, क्या करो अमित जी। ओमफ्राय जोंहा क'क्राझार बया मा होनखो मेसेज दानबाय आरोना। मानो दानखो आगै क'क्राझार बय? सनजिमाया मा होनखो जोंहा मालायखौ बारा बेगर जावग्रो आदसा बिदि जावग्रोनो नाङा नोंखौथ' जावाखैमोन ना दिबि होनदों आरोना जावाखैमोन। हामा दे फंबायमोन सनाफोर लोखिफोर। ओमफ्राय जोंहा सहाया नंगौ नामा आब' गावदां होनदों आरोना। औ ओमफ्राय जोंहा सहाया मा होनखो गोसोखां नोंखौ सोर आब' गावदां होनो आब' गावदां बावबायसो बावबाय माने बावबायानो आरोना सोरमोन गावदांखौथ' होनो सोरबा सोरबा आगै सोरमोन सहाया। ओमफ्राय जोंहा जांगिलाया मा होनखो गुड नाइट बाजै होनदों आरोना। आदसा गुड नाइट दे जांगिला। सीरियसली कंडीशन हा सीरियसली कंडीशन में है। ओमफ्राय सीरियसली कंडीशन में है बोला है मेरे ब्रदर को है सीरियस। सीरियस अच्छा मतलब बहुत ज़्यादा जख्म हुआ होगा। ओमफ्राय जोंहा बलरामा मा होनदों बाजै नोङो एसामिसखौ बुजिजोबा आंनो सम होनो हागौमोन नामा होनदों। बाजै नों एसामिसखौ बुजि जोबोबा आंनो सम होनो हागौमोन नामा होनदों। बुजिजोबोबा आरोना बलराम। आदसा एसामिसखौ बुजिजोबोबा नोंनो सम होनो आरो नामा? एसे एसे बुजियो आगै लिरनाय नामा लिरनायखौ एसे एसे बुजियो। ओमफ्राय क'क्राझार बया मा होनखो दिनै रावबो लोगो जाग्रा गैया नामा बाजै बस लोगो जाग्राफ्रा दहाय दंमोन आगै दा थांबायदांहाय मा होनो क'क्राझार आगै। ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो You chew, bite, tear, grind after ingredients. Coffee वाला लिखो, टी वाला लिखो। बलराम मा होनखो बलराम होननाया उन्दै नङा बेयो बाराबा हिनजाव लाना खारग्रासो बे कम्पानियाव थाग्रासो खोमा बिगुरा साला बोरमा साग्लाया साला होनदों। नै आगै मा होनो दैथुन सना लोखि हामा सनाफोर गाव मा होनो बर'जों बर'। ओमफ्राय जोंहा गामियारि सफैनो हादों आरोना। गुड नाइट बाजै सना होनदों। गुड नाइट गामियारि आगै। ओमफ्राय जोंहा अमिता 2 दिन हुआ है। अच्छा 2 दिन हो गया। 2 दिन हो गया बोला 2 दिन। ओमफ्राय जोंहा सहाया मा होनदों सहाया अरगेन फैयाखै नामा आब'? अ अरगेनखौ सोंनायखायसो सिनायबाय दे अरगेनखौ। आङो सानथाराखैमोन दे रजे आगै आइ आइदि सोलायना फैदो आरोना। अरगेन फैयाखै अरगेनखौ सोंनायखाय गोसोखांबाय आङो। आदसा मा होनो रजे आरोना आगै। अरगेना दहाय सानाव फैदोंमोन दसे बिजि होनो। ओमफ्राय जोंहा मा होनखो राभाया र' दे फैगोन आगै नालेब दे होनदों। ओ दे राभा दे गोबाव सापर्ट होबाय दे गोजोननाय थाबाय दे राभा। ओमफ्राय टाइमाबो नै 10था जानोसै जाबायानो। Okay, time link आচ্ছা टाइम लिंक हाय होनदों हाय होनदों आरोना टाइम लाइन हाय होनबा आरोना हाय टाइम लाइन। ओमफ्राय जोंहा सनजिमाया मा होनगोन राभा आदा मा ओंख्रि जाखो होनदों आरोना। राभा आदा मा ओंख्रि जाखोनो जोंहा सनजिमाया सोंहरदों नै। ओमफ्राय जोंहा आर बर' नुजाफैदों हाय होनदों आरोना हाय आर बर'। ओमफ्राय जोंहा बिदाङा मा होनदों हर बाजै नों होनदों। अ बिदां बासु अके बड'लेण्डआ मा होनगोन ए दाबो ओंखाम जायाखै नामा बिमा होनदों। जानोसै र' बड'लेण्डफ्रा जाखांबाय नामा नोंहा बड'लेण्ड? नोंथ' जाखांखासिगोन टाइमाथ' बहुद जाखाबायना। ओमफ्राय जोंहा मा होनखो बलरामा बाबा बिराद साउन्ड होबायहाय नोङो देरसिनबायसो। ओइ बाबा सुनतायनि रे प्रियेन बाबा फिसा हो ओ प्रियेन ए प्रभु ओ प्रियेन ए बड'लेण्डआ दाबो जायाखै होनबा बलरामा मा होनखो thank you आङो सोंहरनि बाजै होनदों आरोना। अ सोंहरनि बाजै होनदों। ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो अके बिके मे जाता हूँ बोला। अके अमित जी बाय बाय मतलब आराम से रहना अमित जी। अरे प्रियन डिस्टर्ब कर रहा अरे साइड में। ओमफ्राय जोंहा सहाया मा होनखो माबाबा ओमफ्राय जोंहा गामियारिया जोंहा मा होनखो मा मैगं जानाय बाजै सना होनदों। मैगङा दालिसो जोंनिया ओमफ्राय माबा आरोना एलाइसि भाजा। सहाया हा हा मिनिबाय जोंहा माबाया मा होनो रजाया गैया सहायखौनो होनसै दे आङो रजे माबा सहाया मिनिबाय जोंहा। ओमफ्राय जोंहा दानसोराङा आब' नों मा मावो होनदो। दानसोरां आं जेबो मावा मा होनो हाउस वाइफ आरोना न'नि हिनजाव। ओमफ्राय जोंहा सहाया आब' गावदां हा हा मिनिबाय। सिनायथाराखै आङो सहाय सहायनो। ओमफ्राय फैयाखैसो सानगासिनोमोन दे आङो खिथानानै अरगेनखौ नागिरनायावसो सिनायबाय आं फैयाखैसो सानसिगौमोन ना। ओमफ्राय जोंहा दिंगाया अ होननानै गाबदों आरोना। बड'लेण्डआ जोंहा मा होनदों आंना बेटारि गैला बे होनदों। ओ दे दे 18%ल'सै बिमा दे। आइया बड'लेण्डआ आंना बे दिंगाखौसो नायलांबाय। बड'लेण्डआ आंना बेटारि गैला दे 18%ल'सै बिमा होनदों ना। अ दे दे चार्ज होदो दे बड'लेण्ड। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बलिन हाय बरि बरि। ओमफ्राय जोंहा बिदाङा मा होनबाय बहानि बाजै नों होनदों। अ आङो माबानिया मा होनो आसामनि आङो साफागुरि। ओमफ्राय जोंहा सनजिमाया मा होनखो सोर सोर लोगोफोर। सनजिमाया मा होनदों चिरांनिया सोर सोर लोगोफोर होनदों आरोना। चिरांनिया सोर सोरनो लोगोफोर जोंहा सनजिमाया सोंदों आरोना। ओमफ्राय जोंहा बलरामा मा होनदों सिगुरि नगले सार'नि बाजै होनदों आरोना। हा र' 45 नामा? ओमफ्राय Oh, wrong answer मिलायसै। ओमफ्राय मा होनखो गामियारिया मैगं मोजां दे बाजै नों बहानि होनदों ना? आदसा आङो मा होनो आसामनि गामियारि आगै। ओमफ्राय मा आरो जोंहा माबा मा होनदों गामिया बड'लेण्डआ मा होनखो आंना जाखांजोब्बा आंना जाला बायबाय जानला मानला जाला बायबाय हांसो जानला मोनला जाला बायबाय। ओमफ्राय मा होनखो जाला बायबाय हांसो बेदरजों बिमा होनदों। ए हांसो बेदरजों जाखांबाय आरोना जाला जोबखांबाय। दे दे बिफा अजित। ओमफ्राय बेसर बार राजा बेसर भाराजाया मा होनदों I like you होनदों ना। I like you बोला बोसोर। ओमफ्राय जोंहा दिंगाया अके होनबाय। जोंहा अजय देब बोरमाया बिदाङा जोंहा मा होनखो आदाया मा मावो बाजै होनदों आरोना। आदसा नोंदाया मा होनो फौजि आगै। आदसा सोर सोंखौ सोंखो माबा बिदाङा। ओमफ्राय जोंहा सनजिमाया मा होनखो सल'सो खनबाय नामाब्रा। बलरामा होनदों आरोना सनजिमाया सल'सो खनबाय नामाब्रा बलरामा होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा बिजया मा होनखो हाय होनदों आरोना बिजया हाय बिजय। ओमफ्राय दाउखुमै नुजाफैदों लाइक दानलै जिअ हो लाइक सरि लाइक दानलै जिअ होनदों माने बाजै नामा दाउखुमै। ओमफ्राय जोंहा गेम्स गामियारिया मा होनखो जोंहा जोबोद बिउटिफुल नोङो बाजै सना होनदों। अ नंगौ नामा गामियारि आगै। बड'आ जोंहा मा होनखो थोद नोंहाबो जादो बिमा 10था बा टाइम जाबाय जानोसै आंहाबो मा होनो बड'। ओमफ्राय जोंहा सनजिमाया मा होनखो दाउखुमै आदा मा ओंख्रि जाखो होनदों जोंहा सनजिमाया। दाउखुमै मा ओंख्रि जाखोनो। ओमफ्राय जोंहा बिजया मा होनखो how are you होनदों आरोना। मैं ठीक हूँ बिजय आप कैसे हो बोलो। दानसोराङा जोंहा मा होनखो thank you आब' गुड नाइट होनदोंना। हा ना औ thank you आब' गुड नाइट होनदों आरोना दानस्रां आगैया। दे आगैयै गुड नाइटसै मा होनो दानस्रां आगै गुड नाइट। दे जोंहा बड'लेण्डआ मा होनखो हा बाय बाय अल रायजोफोरनिसिम होनदों आरोना। अके बाय बाय अल रायजोफोरनिसिम होनबाय जोंहा बड'लेण्डआ। बाय बाय लाबाय बड'लेण्डआ रायजोफोर बयखौबो। ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो जा समायना नुथारदोंलै आं जावलिया जाबायलै हा हा होनदों। ए नंगौ नामाब्रा दाउखुमै जाखांबाय नामा? मा ओंख्रि जाखो? ओंखामखौथ' नों जाखांखाबाय, मा ओंख्रि जाखो दाउखुमै? ओमफ्राय जोंहा जयंत मा होनदों जा कैसे हो कहाँ से हो बोला जी मैं आसाम से हूँ जयंत। ओमफ्राय जोंहा बलरामा मा होनो आंनिखौबो हालाना बाजै होनदों आरोना। होलाना बाजै होनबाय हालाना बाजै होनदों आरोना। आं बेखौ हालानो बाजै। सोंनायखौ होनदों नोङो ना एन्सार बाजै। ओमफ्राय हाला। ओमफ्राय मा होनगोन जयन्तआ? मा होनगोन? कहाँ से हो बोला। जी, मैं आसाम से हूँ, आसाम से जयन्त। दैथुना मा होनखो? गोदाव सोराव कमेन्ट फरायखो, बिदिनो गोसो सिङावनो फरायना जेबो एन्सार फिना बाजै होनदों। आया मोजां। मा होनखो? गोदाव सोराव कमेन्टफोरखौ। आदसा, बिदिनो गोसो सिङावनो फरायना जेबो एन्सार होफिननाङा बाजै होनदों। अ दैथुना गैथुन। ओमफ्राय जों मा होनखो? गामियारिया बाजै सना हिनजावफोर दंबा सासे हरदो आंनो ना। हिनजावफोर हिनजाव बिखोब्रा गामियारिया गैयालाय। हिनजावफ्रानो गैया माथो। एलबियावबो रावबो फैथारासै। ओइ रजे माबा फैदोंमोन, मा नाम मोनलाय, मा नाम ला फैदोंमोन, थांबाय खोमा बेबो। ओमफ्राय जोंहा बलरामा मा होनखो? दैथुना आंखौ हो सिनायथाराखै बे हाजो हाजो गिटार दामग्राखौनो होनदों। दैथुना आंखौ सिनायथाराखै बे हाजो हाजो गिटार दामग्राखौनो होनदों। माबाया नै बलराम नार्जारिया। ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो? दाउदै हो दाउदै आमलेटसो सनजिमा होनबाय। आदसा, सनजिमानि खिथादों नै दाउ माबाया दाउखुमाया ओंख्रिखौ। ओमफ्राय जोंहा बिसाला जोंहा हाय होनदों ना, हाय बिसाल। ओमफ्राय जोंहा बिदाङा मा होनखो? एम ए मा हो बाजै हो मा होनखो? ए मा रेक्ट' नाव बाजै होनदों ना। बिदां बासु बुजियासै आं माने। ओमफ्राय कमेन्ट गैला नामा? थाबथायोबो दे। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो? बिदाङा बिदि लिरबाय। ओमफ्राय जोंहा सनजिमाया मा लिरखौ? ए लिरबाय, ए लिरदों आरोना। माबाखौ मबाइल गंसेखौ लानानै थायो आंहा, मा होनो आन्दायोबा। बै आदसा ओइखौसो लानो सानगासिनो, थाबसे खोनाखाला फिसालाया ओरैबायदि जानानै दं आरोना। देनजार माबायावसो दंखायो, बिजियावसो दंखायो, देनजार बिजियाव। ए दावखोमाराखै खोमा कमेन्टआनो नामा? आयै माथो कमेन्टआ मायावबा थुना लादो। आयौ माबासो माने बिदि थाबथानानै थायो, आसरितहाय। जोंहा एस बिआ मा होनदोंमोन? सनजिमा ए होनबाय। जोंहा एस बिआ मा होनखो? बाजै बाजैया उन्दुनो ओंखाराखै नामा होनदों आरोना। उन्दुनो ओंखारबाय एसे एसे उन्दुनोसै जानानै। बिदाङा जोंहा अय अय फाय होनदों आरोना बिदाङा। जोंहा बिजया मा होनदों? I am also good होनदों आरोना बिजया। आदसा, ओमफ्राय मतलब ठीक है आपके, ओके। ओमफ्राय जोंहा बिजया मा होनखो? वेर are you from बोला। फ्रम आसाम है, इंडिया, आसाम से हूँ मैं बिजय। ओमफ्राय जोंहा गामियारिया मा होनगोन? बाजै सना नोंनि फेसबुकआ मा नाम बाजै सना? आङो फल' खालामनि होनदों। ए आंना इउटुबजोंनो लिंक होखानाय, इउटुबजोंनो लिंक होखानाय आगै गामियारि। ओमफ्राय नामा माबा आरोना आंना बिस्वकबि होनो, बिस्वकबि बिटिवाइ होनो आरोना, बिटिवाइ माने बसुमतारि बिस्वकबि, नामानो गोलाव। ओमफ्राय आं फिसालाखौ बादा होनोनो बाबाय, साउन्ड होलागासिनो खोनाबावला। ओइ बाबा। ओमफ्राय जोंहा सनजिमाया मानबाय बाय बाजै सना डार्लिं, आंहा गेम गेलेनोसै होनदों आरोना। सनजिमा उन्दुनोसै आरो नोङो ना? ओंखामखौ खनसेल'सो होदों। ओमफ्राय दे दे बाय बाय सनजिमा आगै, दे गेलेदो दे दसे। ओमफ्राय जोंहा बिदाङा अय फाय थाम किया तुम फाय होनदों आरोना। थाम सनजिमाया मा होनखो हाय काहा अ सरि सिमहन अके सिमहना हाय कैसे हो कैसे हो बा हाय होनदों आरोना। कैसे अय बे इयाव थाबथानानै दंमोन ना मेसेजआ इयाव, ओमफ्राय नों होलांबाय ना। अय भाई तुम क्या तुम भाई बोला बिदां देव वर्मा बिदां देव वर्मा आपका मतलब भाषा समझ में नहीं आता है, त्रिपुरा से है ना आपकी बिदान। अच्छा ओमफ्राय thank you they बिदान मेरी एलबिस्टिम आने के लिए बिदान देव वर्मा। ओमफ्राय जोंहा सिमहना मा होनखो हाय कैसे हो कैसे हो बा भाई बोला कैसे हो मैं अच्छी हूँ भाई बाय किससे पूछा सिमहन। ओमफ्राय जोंहा एम एस आ मा होनखो हाय हाय তোমাৰ ভাল হা মোৰ ভাল আপোনাৰ কেনেকুৱা एम एस ब्लग। ओमफ्राय जोंहा जाना I love you जान बोला सेम टू you जान ना अच्छा खुद को बोला ना जान ना खुद का नाम भी तो जान है। ओमफ्राय जोंहा रमायनाया मा होनखो हाय बाजै जाखांबाय नामा नोहो होनदो। जाथ'वाखै रामायना, ओंखाम जाथ'वाखै आरोना। ओमफ्राय जोंहा बिदाङा मा होनखो मा ओंख्रि जाखो होनदों आरोना। ओंख्रिया जोंना दालि ओमफ्राय माबा एलाइसि भाजा आरोना बिदां। ओमफ्राय जोंहा मा होनखो गामियारिया जोंहा मा होनखो हिनजाव नङा आदसा हिनजाव नङा बाजै बिनानावसो होनदों नोंनि बिनानाव दंबा सासे हर आंनो होनदों। बिनानावानो सासेल' आगै मा होनो गामियारि। ओमफ्राय जोंहा मा होनखो बिजया you are looking so beauty होनदों आरोना। Thank you Bijay. ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो बिगुर नोङो माथो कमेन्टखौनो लिरनो रोङा माथो हो बुरबक मोसौ साला बोरमा फान्था कमेन्ट लिरनायानो मोनसेबो जाया दम दंबा नोंनि नाम्बारखौ हर आंनो बोरमा फान्था साला होनबाय दैथुना गैया। ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो दुलदाय ना दुलदाय which language you talk बोला ऐसा क्या है। अरे अच्छा दुलदाय अच्छा लैंग्वेज में अभी मतलब बोडो लैंग्वेज में बात कर रही हूँ, बोडो लैंग्वेज में। ओमफ्राय जोंहा बिदाङा मा होनखो आदा आर्मिया मा आदाया मावो नामा होनदों आदाया आर्मियाव मावो नामा होनदों। आदाया मा होनो एस एस बि आवसो नोंदाया बिदां आगै बिदां बासु। दाउखुमाया मा होनखो मा आसामल' बुङोब्रा नोंखौलाय ओमफ्राय मिथिखागौ गासैबो नोंनि गामिखौसो सोंदों फाग्लिलाय होद दाउखुमै गामिखौ नोंनि गामिखौ था होनदों आरोना गामिखौ खोन्था मा आसाम आसामल' बुङो मा जागोनलै नोंजोंलाय हा हा नों मिथियालै दाउखुमै बोलना पड़ता है ना ऐसा दाउखुमै डाइरेक्ट मतलब गामिखौ बुंनायनानै मा जानो दाउखुमै सना गामिखौ बुंजालाबाया सना लोखि आंनि जिउ दाउखुमै सोंबासो गामिखौ खिथागोन आं दाउखुमै ओमफ्राय सोङाबा खिथालाब्रा दाउखुमै इदिब्रा आंनिया हा हा मिनिलायो आरोना। ओमफ्राय जोंहा बिजया मा होनखो I am from Sikkim हो सिक्किम होनदों बोला अच्छा फ्रम सिक्किम है बिजय अके। ओमफ्राय जोंहा। फ्रन्ट फ्रन्टसआ जोंहा नास्रा या। ओमफ्राय जोंहा बेलारामा मा होनखो दैथुन बबेनि नोंलाय खोन्था हायोबा लाइभआव बुंना ला साला आंखौ कम्पानिजों जोबग्रा बबेनि नोंलाय बिखारि होनबाय जोंहा माबाया बलिरामा गैया बलिरामा ओमफ्राय जोंहा मा होनखो लारसिङा good night my best friend होना गुड नाइट दे मा होनो लारसिं good night friend good night. ओमफ्राय जोंहा मा होनदों फ्रन्टसआ जोंहा मा होनखो नाइस फाइ बला। ओमफ्राय रमायना बसुमतारिया नोंनि बोराया मा जब मावो हो बाजै होनदों। आदसा आंनि बोराया SSB आवसो मा होनो SSB फौजि आरोना रामायना। ओमफ्राय जोंहा फ्रन्टसआ जानांगौ I love you two होनदों I love you two. ओमफ्राय जोंहा आफुआ मा होनखो लाभ। ओमफ्राय जोंहा गामियारिया मा होनखो सोरखौ होनखो दैथुन होनदों। नोंखौ होनाखै खोमा माबा गामियारि आगै। आफुआ लाभ आफुनि लाभ। मायाया जोंहा मा खबर गथ'फोर होनदों। खबरा मोजां आंनिया माया। ओमफ्राय जोंहा बिदाङा मा होनखो ए नोंबो ए नोंना ए आंबो सेलथाव लाग्रासो होनदों आरो बिदाङा। ए नोंबो सेलथाव लाग्रासो होनबा बिदां बासु। नोंनियालाय मायाव बिदां? ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो बलराम बिखारि बुरबक साला लेट्रिन साफा खालामग्रा हाजिरा मावो नामा नों? आंनाव फै गाबोन सैमा बिजनियाव फै होनदों आरोना। नै हामाहाय आगैमोन सनाफोर लोखिफोर। ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो बिरदावा मा खबर बाजै सना मा ओंख्रि जाखो होनदों। ओंख्रिया जोंना दालिजों माबा मा होनोमोनलाय एलाइसि फाजा आरोना बिरदाव। ओमफ्राय जोंहा लारसिङा जोंहा मा होनखो I love you होनबाय आरोना my best friend होनबाय। I love you किसको बोला लारसिं मुझे बोला है तो I same to you my best friend. ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो बाबा देरद्रायबाय नामा सना? प्रिया देरद्रायबाय एसे खम खालामलाय होबा देरद्रायबाय आयु ना बोरा। ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो बाबाया देरसिनसो होलायबायहाय। बेलारामा आदसा बेलारामा दाहोना थाग्रासो जानांगौ। आंनाव बोरमा फाराम दं 10,000 होगोन आं बेथनखौ। नेलाराम जुदि मावनोबा नाम्बारखौ हर होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा डेभिडआ मा होनखो मेथाइ कसुबी होनदों। आदसा मेथाइ कसुबी बोला डेविड ने डेविडा होय कसुबी बोला मतलब क्या बोला रे खाराब बातें बोला क्या रे। ओमफ्राय जोंहा दाउखुमै बायबायलै आङो बेरायनि र' होनदों। दे दे दाउखुमै दे आंबो ओंखाम जासिगोन आरोना मा होनो। ओमफ्राय जोंहा मा होनखो मन्जुनाथआ। Hello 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 Manjunath. ओमफ्राय जोंहा मन्जुनाथआ लिरदोंखि अन बल राभाया जोंहा मा आंखौ उन्दुनो ओंखारबाय आगै सना होनबाय आरोना सना दे दे उन्दुदो दे मा होनो राभा उन्दुनो ओंखारबाय आरोना उन्दुनो ओंखारबाय आगै सना दे राभा उन्दुदो दे टाइम जाबायना आंबो ओंखामसो जाखासिगोन आरोना राभा। ओमफ्राय मबाइला ओमफ्राय जोंहा मन्जुनाथआ जोंहा मा होनगोन लाभ इउ होनदों आरोना। अ सेम सेम टु इउ होनदों। ओमफ्राय ओमफ्राय डेभिडआ मा होनखो are you आदसा हा रे मेटय मेटय क्या बोला समझ में नहीं आ रहा डेविड डेविड। ओमफ्राय जोंहा मा होनगोन are you समझ में आया ये क्या लिखा मेटय। ओमफ्राय जोंहा मिक मार्क अके मियाक मार्क अ हेल' माइ देखेगा हेल' माइ देखेगा दा साउन्ड होखाबाय आरो प्रियेना जेबो माबाला। नङाना मा होनो फिसा खालामसैबा गिदिर होनो हायो। ओमफ्राय हेल' कमेन्टआ जादों हेलौ लिखा है। ओमफ्राय आरो होबावबाय आरोना आरो होबावबाय। मनज श्री अके मनज श्री श्रिष्टा रॉय सब्सक्राइब करनो ना बोला करनो ना बोला मतलब सब्सक्राइब सब्सक्राइब क्या है बोला क्या मनोज श्रिष्टा रॉय। ओमफ्राय जोंहा मा होनखो गामियारिया मा होनखो I love you two बाजै सना होनदों आरोना। अ सेम टु इउ आगै मा होनो गामियारि। ओमफ्राय दैथुना मा होनखो सोरखौ होनखोलै। ओमफ्राय दैथुना मा होनखो SSB मिनिंफुल मा दे बाजै। ओमफ्राय आं मिथियाहाय मिथिगौ ओमफ्राय आङो बुंनो रोङाहाय। SSB माने माबोरै होनोमोनलाय सिमा ओमफ्राय माबोरै होनोमोनथाय सिमायाव दिउथि होग्राखाय। ओमफ्राय मा होनखो माबाया बड'लेण्डआ आदसा दैथुनासो सोंदोंना दैथुनासो सोंदों आरोना SSB नि मिनिंखौ। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो दाबो दोनाखै दोननोसै दोनदो ओंखामफोर जादो दोननोसै ओंखाम जानोसै ओंखाम माबाबाय लै बिमा टाइम जाबायथ' जाबाय दोनदो दोननोसै मा होनो कौशिक बिफा। ओमफ्राय दैथुना मा माबाया मा होनदों सोला सोलि ब्लद आयु बिदि बिदि जायो सोरबा दैथुन बिदि नङाहाय मा माबोरैबासोमोनहाय बुंनोबो सिमा ओमफ्रायो मोनसे मामोन सिमा ससथलारि होनोमोनलाय ओमफ्राय माबा सिमा बल लास्टनिया बल र' मोनलायबाय माथो कहीं बुरी बुरी और तुम बहुत टाइम हो गया मेरा एलबी। 7टा 8टा 9टा 10टा 7टा 8टा 7टा 8टा আচ্ছা 7টা 8টা 9টা 2টা 1 ঘন্টা 2 ঘন্টা 3 ঘন্টা যাবে না 3.5 ঘন্টা। आচ্ছা बेखायनो सोला सोलि ब्लद होनबाय नामा। दैथुनाखै माबा मावो आरो नोङो ना? एसएसबिनि मिनिङा सास्त्रि सिमा बल होननानै खिन्थादो आरोना। बेखौ गोसोआव थायाहाय बे माबाखौनो सास्त्रिखौनो। सास्त्रि सिमा बल। औ दे आगै, गामियारिया मानबाय जा। अके नेक्स्ट एलियाव लोगो मोनफिनगोन बाजै सना, गुड नाइट सुद्रि मोनदो। औ दे, मा होनो गामियारिया, गुड नाइट दे, नेक्स्ट एलियाव लोगो मोनसिगोन। औ गुड नाइट सुइट ड्रिम दे। ओमफ्राय आंना आर्मिसो बायदों। ए आर्मि आरोना नोङो? ओमफ्राय अबेनि होनदों? बिजनि नामा ना मा अबेनि होनदोंमोन दैथुन आगै? आচ্ছা आगै, नोंदानिया आं इयारखौ गोसोआव गैलाहाय। 14 सोलिगासिनो खोमा दैथुन आगै, मा होनो दैथुन बसुमतारी बाजै लिंदों नालाय बिबोनां दैथुन बिबोनां। नोङो थांदोलाय एखे बाबा, बहुद साउन्ड दे दिया। चलो नोंहालाय अबाव दै मा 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 होनो दैथुन अबाव गोलैदों डिउटिया नोंनिया? मा फैखो दैथुन आगैया? मा इयाराव दैथुना मा होनखो? बिजनि बर' बाजार। ए बर' बाजारनि आरोना नोङो? आदसा बिजनि बर' बाजारनि आरोना। ओमफ्राय जोंहा मा होनखो रक्सि बर'आ नों बबेनि आब' होनदोंना? आङो माबा मा होनो आसाम साफागुरि थायो आगै आङो, रक्सि बर' आगै। डिउटिया मा आगै? ए नंगौ नामा होनदों ना मायालै? ओमफ्राय जोंहा दैथुना मानसिया एसे औ माखौ सोंखो दैथुन? माखौ सोंखो बुजियासै। ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनदों? बड'लेण्ड बिफाया फैफिनबायहाय। दैथुना मा होनदों? तेजपुर निउ निसामारि बाजै होनदों। आदसा तेजपुराव डिउटिया बेयाव नामा दैथुन नोंनिया? निसामारि बाजै तेजपुरनि मा तेजपुराव बेयाव आरोना डिउटिया? मा होनो आदानि जोंहा माबाया मा होनदोंमोन र' बड'लेण्डआ संगि लिंहरबाय थिनदों खोमा आं जाबाय। संगि लिंहरबाय संगि एलिहरबाय दानहो बिमा आंना जाला मबाइल बेटारि। ए मा होनो दे मा होनो बड'लेण्ड बिफा थां माबादो थां सार्ज होदो होनखाबाय दहायनो नोंखौ मा होनो बड'लेण्ड दहाय सार्ज गैया होनना खिन्थाबाय, दसे सार्ज होदो होनखाबाय। होबायथ' आरो बे टाइम जाबायना। आङो दान माबानोसै ओंखाम जानोसै। नोङो सार्ज होदो दे, बायबाय लादों बायबाय दे, मा होनो बायबाय मा होनो बड'लेण्ड। मासाव पे पेआ बेसे होनदां। आदसा, मासाव पे माने माबाखौ सोंदों नामा? बेलेन्सखौसो सोंदों नामालै दैथुन आगैयालाय? मासाव बेसे सोंदों नामा? माबा दैथुन बसुमतारी। ओमफ्राय जोंहा I love you बाजै होनबाय आरोना प्रनबा। ओमफ्राय जोंहा चन्दना मा आंखौ नमस्ते भाबि नमस्ते जि नमस्ते। दैथुना मा होनगोन? बाजै निउ मिसामारियाव आंना डिउटिया होनदों आरोना। ए, डिउटियाव आरोना तेजपुराव। ओमफ्राय जोंहा चन्दना मा होनखो? नमस्ते भाबिजि होनदों। नमस्ते नमस्ते चन्दन। सानजा प्रडाक्टआ माहानि? आब'आ मा मावो होनदों? आं जेबो मावालै माबा सन्जय, जेबो मावा आङो। आङो मा होनो सापागुरि आसाम। ओमफ्राय दैथुना मा होनखो? है सेलारिनि मोनसे वासि थायो, वासि बेखौ आं मोनथिया दे। होमबालाय दैथुन आङो बांद्राय मा होनो एल' एला मोनथिया आरोना दैथुन। सोंनि र' आङो, आं सोंना लानि दे। आङो आं मिथिया, ओमफ्राय बेबो खिथाफेरा रायलायफेराना मा रायलाया, रायलायलायनायानो जायाना, खम रायलायो आरोना बिरादनो, ओंखायनो बांसिनानो मिथिया आं। ओमफ्राय जोंहा माबा मा होनदों? खमायनाबो सानजाया जोंहा मा होनखो? सानजा प्रडाक्सना माबा खामानि मावो नामा नों बाजै? ओहो, आं जेबो मावा। मा होनो सानजा, जेबो मावा आङो, हाउस वाइफसो आङो। ओमफ्राय जोंहा दुलारामा मा होनखो? Hi return from Daithun. Daithun ओमफ्राय you are missing what me होनदोंना। आदसा, ओमफ्राय दैथुना मा होनखो? आदाया माहानि माहायाव पस्टिं दालाय? आदसा, नोंदाया माबायाव मा होनो भुटान बर्डाराव दङ, नांलाम हाजोआव सानजाथिंजाय नांलाम हाजोआ भुटान बर्डाराव दंहैयो आरोना। ओमफ्राय जोंहा दा मिथियोना मिथिखायोदां। दानस्राङा मा होनदों? आब' नोंस्रा मा ओंख्रि संखो? दालिसो ओंख्रिया जोंना। ओमफ्राय जोंहा सानजाया मा होनखो? ओंखामफोर जाबायना जायाखै बाजै? हासबेन्डआ मा मावो होनदों। आदसा, ओंखाम जाथ'वाखै, दासो जानोसै आरोना। हासबेन्डआ माबा फौजियावसो मावोलै, फौजिसो। दैथुना मा होनखो? आदाया पे स्लिपखौ हरलाय आंनो होनना बि, अब्लासो नोंबो नायनो हागोन। सोंना लागोन आङो दैथुन दे। ओमफ्राय जोंहा बिरखाङा हाय होनदों आरोना, हाय बिरखां। ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो? हेलौ आब' अबेनि होनदों आरोना। आङो माबा मा होनो आसामनि आगै जि आसाम साफागुरि थायो आगै जोंना। ओमफ्राय बड'लेण्डआ दे। बड'लेण्ड बिफाबो सास होनो थिननायखौ सास होना सोंगि होबायनो, सोंगि होबायबा बड'लेण्ड। थ' थांदों ओंखाम जानोसै आंहा। बड'लेण्ड बिफा दे बिदिबा थादो, आं थांबाय। नमस्ते बिमा होनदों आरोना। आं उन्दुनोसै। बिदिबा दे थाथ'दो होनदो दे उन्दुनोसैसो दे दे। ओमफ्राय जोंहा दे दे बड'लेण्ड। ओमफ्राय जिया मा होनदों अन होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा बुलाया नाइस होनबाय ना बुला। ओमफ्राय महना नों बबेनि आब' होनदों आरोना। आङो मा होनो आसाम सापागुरि थायो आगै। मिस्टार प्रेमा मा खबर बाजै? खबरा मोजां। मैखोमा जा কি খবৰ বাইদেউ? খবৰ মোৰ ভাল मैखम, আপোনাৰ কেনেকুৱা? ओमफ्राय मिस्टारा मा होनदों ओंखाम जानो ना जायाखै? ओंखाम जायाखै, दासो जानो नागिरदों नै। ओमफ्राय सनजया जोंहा बाजै न'खराव सोर सोर दं बाजै होनदों आरोना। न'आव जोंहा मा होनो फिसाला दं, ओमफ्राय बोरायाथ' माबा केमावसो थायो। सनजय लोगो आं ओंखाम जानोसै दे सनाफोर, बहुद टाइम जाबाय। ओमफ्राय जोंहा नों ओमफ्राय जोंहा मा सोंदोंमोन, मा कमेन्ट दंबावोमोन नामालै, नुवासैना सनजया। आदसा खिना जोंहा मा होनदों, हेलो मैडम, कैसे हो आप? बोला अच्छा किंग, मैं अच्छी हो, आप कैसे हो किंग? ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो, मा ओंख्रि संखो आब' होनदों आरोना। ओंख्रिया दालिसो जोंना, ओमफ्राय माबा आरोना, मा होनोमोनलाय, एलासि फाजा आरो। ओमफ्राय जोंहा बिटिसि माबा मा होनखो, बिटिएस मा होनखो, जोंहा थांसैमोनलाय बिटिसि आर्मि, बिटिसि आर्मि आरोना। बिटिसिनि आर्मि नामा बिदिनो मोनदों। बालारामा मा सोंखो, लिरना इंलिस लिरखो मा मिनिं जाखो बे? जेबो जायाखै जाम्बा। बरग' बिखाया होनदोंना बिखारि होनदों, बुरबक बिखारि होनबाय खोमाहाय आगैया माबाया फंबाया जा। ओमफ्राय बिटिसिया Do you like BTC होनदों आरोना। I like BTC नामा। ओमफ्राय जोंहा बे बेलारामा मा anyone can serial number left side जादो आब' सना। औ जानोसै आङो। ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनदों, बिरखां साब खालामबाय रिटार्न बेक होनदों। ए नोङो बिरखांखौ साब खालामदोंमोन नामा बिफा बड'लेण्ड? दासो बुंनो रोंबाय नोंहा। बिरखां साब खालामबाय रिटार्न बेकनो। बिरखाङाबा सोरमोन, आंहाथ' आन्दायबोबायहाय, दासो बुंहरनो रोंबाय नोंहा, सोरमोन बेबा। अजित सोरखौ कमेन्ट हरनानै दोन, मा होनो अजित कमेन्ट हरनानै दोन, मानसियानो दंना गैला बेबा, कमेन्ट हरनानै दोन दे अजित। औ अजित कमेन्ट हरनानै दोनदो नोङो दे। ओमफ्राय जोंहा खुसिया मा होनदों, हेलौ आब' माबोरै खबरा होनदों। खबरा मोजां आंनिया खुसिया आगै। ओमफ्राय लुलु ना मा होनखो, I love you होनदों आरोना। बाल गिरने के वाला कोई गाइडांग हो। बाल गिरा हाय बोला। धनंजय ना क्या क्या खाना बनाया है भाभी जी बोला। हमारा मतलब क्या बोलते हैं, दाल है, सब्जी और पोटैटो फ्राई। दासो फैदोंमोन आरोना। धनन्जय हमारा दाल सब्जी है बता दिया मैंने। बड'लेण्डआ दासो फैदोंमोनथ' जामबिलाइ होनदों आरोना। कमेन्ट हरनानै दोनहरदो नोङो, आंहाथ' माबासैना थाबोबाय खोमा गोजौआवसो। कर'नाया गुड नाइट सिस्टार मैना। औ कर'ना गुड नाइट ब्रादार। खुसिया मा होनखो आब' आब'आ बबेनि मोनलाय होनदों। आङो मा होनो आसाम आगै खुसि दैथुना मा होनखो नोङो सोरजों रायलायहरखाय जोंहा माबायालाय दैथुनालाय ए ओमफ्राय दिगर अन्दारद बेनि एन्सारखौ होआबा एलाराम नोंखौ इंलिस रोंगौ होनना सानगोन आं होनदों। नोङो एसे इंलिस गोरों ना होनदों। फरायखासिगोनहाय बेबो, आंबो बारा रोंलायलाङा इंलिसखौ। When I go होनबाय। ओमफ्राय बि टु मार्केट देन ओमफ्राय ए थ' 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 फिसालायाबो थांबावाहाय नेट थाबबाय थायो। मुलुआ चाइनिज मिउजिक अबेनि जाखो? अक्सय अक्सय अके अबेनि जाखो होनदों? अबेनि बाजैया? आं आसामनि अनिरामा जोंहा बाजै सनानि बाजै सना उन्दुनो ओंखाराखै नामा होनबाय। औ उन्दुनो ओंखारबाय। ओमफ्राय जोंहा जसेबा मा होनखो भेरि नाइस होनदों आरोना। देब बर्मा जसेब देब बर्मा भेरि नाइस बोला है। अके thank you. मिस्टारा जोंहा मा ओंख्रि जादों होनदों। ओंख्रिया दालिसो जोंनि आगै। ओमफ्राय अनिरामा लाइक दोनदों ना, thank you Aniram. ओमफ्राय जोंहा मोनबाय। एकदम बावने रामा जा जसेबा बिउटिफुल गार्ल्स होनबायना। सना ओमफ्राय जा माबा मा होनखो रन्जना गुड नाइट होनो आरोना सना बाजै लाभ गुड नाइट गुड नाइट। ओमफ्राय जा धनन्जया मा होनखो घर पे कौन कौन है अपने दिखा सकते हो, हाँ दिखा सकते हो और ना है, हाँ नहीं है वाला नहीं है दिखा सकते हैं। घर में मतलब कोई नहीं है, घर में कौन होगा, घर में कोई नहीं है, मेरा बेटा है। ओमफ्राय जसेबा जा I लाभ इउ बोला दैथुना मा सावन गैला जाखो ए सावन गैला जाखो। आं ओंखाम जाहैनोसो नागिरबायना ओंखायनो अफ खालामहांबायमोन आङो। करुना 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 मा हेल' होनदों करुना अनिरामा बाजै मा ओंख्रि जाखो दालिसो ओंख्रिया। ओमफ्राय जोंहा खुसिया मा होनखो आब'आ बबाव मासो थायो नामा अबावबासो थायो नामा होनदों आरोना। औ आङो मा होनो साफागुरि थायो आङो मा होनो खुसि आगै खुसि प्रपार्टि। हेल' सिस्टार उडिसा होनदोंना हेल' sister property property sister हेल' प्रपार्टि। जय जगन्नाथ जी सिस्टर मतलब सिस्टर क्या खाना खाया है सिस्टर? हाँ नहीं खाना खाया खाया नहीं, खाना नहीं खाया है सिस्टर अभी, मतलब खाने के लिए मैं अभी जा रही हूँ, हेल्दी रखना पड़ेगा अभी। ओमफ्राय प्रभाति ने क्या वाला like done sister okay 68 okay thank you very much. Emma hi sister ना हाय ब्रादार प्रपार्टी मा सो बिउटिफुल सिस्टार बोला thank you sister property. रामसना जामांखो बाजै सना मा ओंख्रि जानाय ओंख्रिया दालिसो जोंनिया। ओमफ्राय जोंहा जसेबा मा होनखो तुम्हारा तुम्हारा लैंग्वेज नहीं समझती बोला। हाँ देवा वर्मा हमारा मतलब बोरो लैंग्वेज है तो समझ में नहीं आएगी। हम भी मतलब जो आपका त्रिपुरा भाषा है ना इसको समझ में नहीं आती हमको भी। आप त्रिपुरा से है ना जोसेफ, तो हम भी समझ में नहीं आती है त्रिपुरा लैंग्वेज। अभी हमें भी बोरो बात कर रही हूँ तो आपको समझ में नहीं आ रहा होगा ना, मतलब बोरो लैंग्वेज समझ में नहीं आ रहा आपको। ओमफ्राय धनन्जय मांखौ मोखां अखाफोर बायदिखा बाजैना मोखाङा मोखाङा आदा मोजां वाइफखौनो मोनदों ए नंगौ नामा? अखाफोर बायदि आदाया मोजां वाइफखौनो मोनदों होनदों अखाफोर बायदिनाहाय मा। ओमफ्राय मबाइलावसो बिदि नुबायहाय आगै मा होनो बलरामा आं फरायलायलालै बिसिनिखौ नै। ओमफ्राय जोंना आं ओंखाम जाहैनोसैहाय सनाफोर। धनन्जया फैसा मानो गोमाबाय गोमाबाय नावसो सोंदोंमोन आं होनबाय आरोना। फैसा मानो गोमाबाय थायो बाजै नोंहा? ए आं थांनो बन्द' खालामबायमोनहाय ओंखाम जानो होननानै ओंखाम जाहैनोसै होननानै आरोना। ओमफ्राय जोंहा खुसिया मा होनखो आब'आ आसाम मा जायगानि? ओमफ्राय फिसालायाबो दहाय बिराद डिस्टार्ब खालामदोंमोन ना एखे हब्रानाया बिराद हाबोना गाज्रि बोरैबा असायसनो जायगा। आं मा होनो साफागुरि थायोहाय आगै मा होनो सोर सोर खुसि। ओमफ्राय जोंहा बेयावनो थाखायो थायो आङो। ओमफ्राय मिरा दैमारिया मा होनखो माहानि सनाया? दे आङो माबालै मा होनो आसामनि आङो। ओमफ्राय क्रिटिका मा होनखो बाजै होनदों आरोना। आं साफागुरि थायो आगैमोन। ओमफ्राय क्रिटिकाया बाजै होनदों अ बिबोनां। ओमफ्राय ओमफ्रायहाय जोङो ए बि ना ए बि जापानिस आচ্ছা ABA DP learns okay Japanese बोला है। ओमफ्राय सुनिला जामांगो जय सुनिला जय श्री राम आने वाली नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं आपको और आपके परिवार को भी बोला। Thank you Sunil, thank you very much. ओमफ्राय समेसरा मा होनखो बाजै सना आदाया मा खालामदों होनदों। नोंदाया थायानो, नोंदाया केमावसो थायो। ओमफ्राय समेसरा बाजै सोंबाय, नोंदाया केमावसो थायो दे आगै। थानांदे मा होनखो नोंखौ नोंनि हासबेन्डआ मा गामिनिफ्राय? आदसा जोंनिखौ ओरै बिजनि होनो आरोना, बिजनि फानबारि होनो धनन्जय। फानबारि होनो बिजनि फानबारि। बड'लेण्डआ मा होनखो मिनिस मेसेन्जाराव हरबाय आं बेनाव कमेन्ट थाङा। ओमफ्राय बिरखांनाव बे बिरखांनाव ए बिरखांनाव कमेन्ट थाङा आरो। ओमफ्राय सोरनि मेसेन्जाराव हरखो नोंलाय? बिरखांनाव कमेन्ट थाङा। औ बिरखांनाव कमेन्ट थाङा होमबा। होगा थोड़ा सा रुको। जारला प्रीतिका। ओमफ्राय फंसे बाथ्रा सोंग्रोमोनबाय दाबो ओंखाम आं ओंखाम जानोसै दे कन कन हे माथो। हाय लाभ लैथुन। ओमफ्राय सोर सोर दंमोन? हेलो गाइस, कौन कौन है? अभी मैं मतलब खाना खाती हुए बहुत टाइम हो गया। Thank you सबको मेरी लिस्ट में आने के लिए गाइस लोग। सोर सोरमोन गासिबो thank you दे, गोजोननाय थाबाय आंनि बिसिनाव फैनायनि थाखाय सनाफोर। औ दोनथ'नोसै दे गासिखौबो बाय बाय दे, सबखौ बाय बाय। मच्छराबो डिस्टार्ब।